हाबा जानाय हौवाहा हिनजावनि सायाव मा बिबान दङ दहाय बिनि सायाव जों नायदोंमोन हाबा जानाय हौवाहा हिनजावनि सायाव मावनो गोनांफोर मा दङ बिनि सायाव जोंहा बियो जोबाखै एसे दंबावो बे एसेखौ जों नायनि जों दहाय नायदोंमोन हौवाया गावनि हिनजावखौ गाव हाबा खालामना लानाय हिनजावखौ जिसुआ जेरै गिर्जाखौ अनो मण्डलिखौ अनो बे एखे रोखोमनि अननाय गावनि हिनजावनो होनो नांगौ होननानै जों बाइबेलाव मोननो हादोंमोन इफिसिया 5:25, 27, 29 जेब्ला जों नायो हौवाफोरखौ बुंदों जाय हौवाफ्रा हाबा खालामनानै लाबाय साफा साफा हिनजाव बे हिनजावखौ बिहिखौ ख्रिस्ट'आ जेरै गिर्जाखौ अनो बे रोखोमनि अननाय थारमाने मोनसे सेक्रिफिसियेल लाभ गावखौनो बावजोबनानै अननाय जिसुआ मण्डलिनि थाखाय गावनि थाखाय जेबोखौनो दोनासै गावहा जि दंमोन बे जिबनखौनो होजोबनानै बियो अनबाय हौवाफ्रा गावबा गाव हाबा खालामना लानाय हिनजावखौ बे रोखोमनि अननो हानांगौ होननानै बुंदों आरो आंहा बेयाव एसे दाजाबदेरनो गोनां दङ बेनिखायसो आं बुंफाफिनदों बेनिखायनो जोंहा जाय सिख्लाफ्रा दिनै हाबा जायाखै नोंथांमोननि थाखाय बेनिखायनो नोंसोर जाय सेंग्राफोरखौ हाबा खालामगोन बिसोरो जिसुखौ मिथिनाय जानो नांगोन मानोना सासे जाया जिसुखौनो मिथिया बियो जिसुआ मण्डलिखौ माबोरै अनखो बेखौ माबोरै मिथिगोन जिसुआ मण्डलिखौ जेरै अनबाय बेबायदि हौवाया हिनजावखौ अननांगौ होननाय बाथ्राखौथ' बे गुबुन फोथायनायनि बा जोंनि ख्रिस्टियान गामिनि ख्रिस्टियान न'खरनिबाबो मोनथिनाय नङा जुदि बे गाव जिसुखौ मोनथियाब्ला बेनिखायनो इम्परटेन्ट गुबुन फोथायनायनिखौथ' दोन ख्रिस्टियान गामिनि जानो हागौ ख्रिस्टियान न'खरनि जानो हागौ जायहा व्यक्ति हिसाबै पार्सनेलि जिसुखौ मोनथिया बियो बे बाथ्राखौ मोनथिनाय नङा सासे हौवाया जे गावनि हिनजावखौ मण्डलिखौ जेरै जिसुआ अनो बेबायदि अननांगौ गावखौ बावजोबनानै अननांगौ सेक्रिफिसियेल मोनसे लाभ बेखौ गावनि हिनजावनो होनांगौ बे बाथ्राखौ सासे जिसुखौ मोनथियै सेंग्राया मोनथिनाय नङा ख्रिस्टियान न'खर जानोब्ला बे हौवाया ख्रिस्ट'खौ मोनथिनाय जानो नांगोन ख्रिस्ट'खौ मोनथिनाय बेनिखायनो गोसोआव लाखिनो गोनां बाथ्रा सिख्लाफोर आं दहाय बावलांदोंमोन दा दाजाबफिनदों नोंथांमोननि थाखाय ख्रिस्ट'खौ मिथिनाय सेंग्राजों हाबा जा बे सेंग्राया मण्डलिखौ जिसुआ जेरै अनो नोंखौ बिब्दि अनगोन बेसे मोजां जागोन बे गावनि गासै दंनाय अननायखौ नोंनोनो होजोबगोन गावनि गासै अननाय मानि जों नोंखौ अनगोन नोंखौ मान होगोन बेसे मोजां हौवा जागोन बियो आरो बेबायदि हौवाया जिसुखौ मिथिनाय सासे सेंग्रायाल' जानो हागोन जिसुखौ मिथिनाय सासे हौवायाल'सो जानो हागोन बेनि उनाव जों नायदोंमोन माबोरै अननांगौ गावखौ जेरै अनो बेबायदि अननांगौ होननानै जोबनायाव बुंदों न'खरनि नांगौखौ बा हिनजावनि नांगौखौ जगायनाय बेहा बिबान दङ जों प्रथम तिमथि 5:8 फरायनो हौवाफोरनि बिबान जों नायदों हाबा जानाय हौवाफोरनि बिबान 1 तिमथि 8 नाथाय गावनि खुरमा गुस्थिखौ नायिया गाज्रि बिनिख्रुइ गावनि न'खरनि मानसिखौ नायिया गाज्रिसिन बेबादि नायि मानसिफ्रा ख्रिस्ट'खौ फोथायनायखौ फोलायो आरो बिसोरो फोथायिफोरनिख्रुइबो गाज्रिसिन नायि होननानै बुंदों बर' बाइबेला नायि माने जोथोन लायि माने न'खरनि नांगौ हिनजावनि नांगौ गथ'फोरनि नांगौफोरखौ जगायनो रोङै हौवाखौ बुंदों मा बुंदों जाय हौवाया गावनि हिनजावनो मा नांगौ गावनि न'खरनो मा नांगौ गावनि गथ'फोरनो मा नांगौ बेखौ मोनथि रोङा बे हौवाखौ मा होनना बुंदों फोथायिफोरनिख्रुइबो गाज्रिसिन होननानै बुंदों आरो बिनि उनाव बुंदों मा होननानै बेबादि मानसिया ख्रिस्ट'खौ फोथायनायखौबो फोलायो बेनि ख्रिस्ट'खौ फोथायनायाबो नंखाय बे बाथ्राखौ बुंदों बेनिखायनो हौवाफोरा मा बिबान थायो हाबा जानायनि उनाव सेंग्राफोर न'खरनि नांगौखौ जगायनायनि बिबान थायो न'खरनि नांगौफोरखौ सुफुंनायनि बिबान थायो मोनसे गेदेर दायित्व हिनजावनो मा नांगौ न'खरनो मा नांगौ गथ' गथायनो मा नांगौ बेखौ जगायनायनि बिबान आरो नोंथाङा जुदि हिनजाव लानानै गथ' गथाय खांनानै गथ'फोरनो मा नांगौ हिनजावनो मा नांगौ न'खरनो मा नांगौ बेखौ जगायनो रोङाखै बा बाइबेला बुंदों नोंनि फोथायनाया नंखाय थगायदों नोङो ख्रिस्ट'खौ फोथायो होननानै
नाम्बार 1 नाम्बार 2 मानो नोङो बै गुबुन फोथायग्राफोरनिख्रुइबो नों गाज्रिसिन होनना बुंदों जायहा न'खरनि नांगौफोरखौ नेग्लेक्ट खालामदों नोंथ' जों हौवाफोरा मा लाना फैयो मोजां सानैजों हाबा जानानै मोजां मोनसे संसार बानायगोन न'खर बानायगोन अनलायगोन जों गथ' गथायफोरखौ मोजाङै खांगोन फेदेरगोन होननासो जों समाय लानासो लाना फैयो दा जों हिनजावफोरखौ खिन्थु बिनि उनाव मालायनि फिसाखौ लाबोनानै ना मोजाङै गानहोनो हायो ना जोमहोनो हायो ना लोमजायोब्ला साजायोब्ला बेमार आजार जायोब्ला जों डक्टरनियावनो लांनो हायो बेबायदि गोदाव सोराव खालामफैयोब्ला जोंहा पाप नांगोन मालायनि फिसाखौ लाना फैनानै माला बिफाया नायदोंमोन जाहोदोंमोन लोंहोदोंमोन गानहोदोंमोन जोमहोदोंमोन बेराम आजार जास्लाबनानै डक्टरनाव लांदोंमोन बेनिखायनो दहाय बुंदोंमोन जोङो गाव फुलि प्रिपेयार जाग्रो सोरखौबा लाबोनायनि सिगां सोरनिबा बिबान लानायनि सिगां जायहा गावनोनो गस्ला गांसे बायनानै गाननो हायाखै बियो सोरनिबा बिबान लानो ओंखारबावनाया बे सानथावना बाथ्रा ने दासिमबो जाय सेंग्राया गावनोनो गस्ला गांसे बायनानै गाननो हायाखै सोरखौबा गानहोनो जाहोनो लोंहोनो जायहा दासिमबो बिफानि हटेलाव जायो बियो आरो सोरखौबा जाहोनायनि बाथ्रा बिबान दायित्व लानाया बे सानथावना बाथ्रा ने अबयसे जोंहा हिनजावसाफोराबो साननांगौ बे बाथ्राखौ सिख्लाफोराबो साननांगौ आंखौ लांनानै थारैनो गानहोनो हानाय जाहोनो हानाय लोंहोनो हानाय गथ' गथाय जायोब्ला बिसोरखौ मोजाङै फरायहोनो हानाय बेहा मा दङ इसोराथ' नोंथांमोननोबो साननो हानाय गियानखौ होदों दा ना होआखै बेसेबां बाथ्राखौ साननो हाया होमबा नोंसोरबो ना हायो न'खर हाबा जानायनि कारना न'खर आरो न'खर जाया जेब्ला बै हौवाया गावखौ फुलि प्रिपेयार खालामाखै न'खर जाया मोजां मोनसे न'खर बानायनो हाया सानफ्रोमबो बेयाव जानायनि लोंनायनि नांज्लायनायसो जागोन सानफ्रोमबो गाननायनि जोमनायनि नांज्लायनायसो जागोन सानफ्रोमबो गथ' गथायनो होनो हानाय हायिनि नांज्लायनाय दावराव दावसिल'सो जागोन बेयाव गोजोन न'खर जाया ओमफ्राय जोंहा हिनजावसाफोराबो साननांगौ मा दङ बेहा दिनै ना दिनै बिमा बिफानिफ्राय मोननायजों बिथाङा दुगा मारिगासिनो दङ गानै जोमै बेरायै बिमा बिफानिफ्राय मोननायजों बेबायदि सेंग्राजों दिनै हाबा जानानै थाङोब्ला बेबायदि हौवाजों हाबा जानानै थाङोब्ला गाबोन बिथाङा बिबान लानो हागोन ना हाया आंनि सायाव बिबान लानो हागोन ना हाया गथ'फोरनि सायाव बिबान लानो हागोन ना हाया इसोरा जोंनो मोनसे साननो हानाय केपासिटि होदोंथ' बुजिनो हानाय जोंनो बोलो होदोंथ' बेखौ बाहायनांगौ सासे हौवा मोनबा सासे हौवा नुयोब्लानो बेनो हाबा लाथावथाव नङा टिकिटि थिनथावथाव नङा बे नोंजों आंजों हाबा जाथावथाव नङा हाबा जाथावथावा बेसो बेयो गावखौ बानायबाय आंनि नांगौफोरखौ न'खरनि नांगौफोरखौ गथ'फोरनि नांगौफोरखौ जगायनो हानाय केपासिटि बेहा जाबाय हाबा जाथावा बेसो बिबान जोंहा दङ आरो जोंखौ बुंदों हौवाफोर गोसोआव लाखि नों हाबा लानानै हिनजावनि नांगौखौ न'खरनि नांगौ गथ'फोरनि नांगौखौ जुदि होनो हायाखैबा नोंनि ख्रिस्ट'खौ फोथायनाया नंखाय होनना बुंदों नाम्बार 1 नाम्बार 2 नोङो बैसोनिख्रुइबो गाज्रिसिन मा खोथा दंबावो दानालाय जोब्बाय खोथायानो बेनिखायनोथ' फराय सेंग्राफोर गोसो होनानै फराय बिमा बिफाया मोजाङै फरायनो होदों फराय नैबेफोरबायदियाव गोसो होनो नाङा फरायनाय समाव बेफोराव गोसो होयोब्ला फरायनायाव गोसो होनो हाया गावखौ बानायनायाव गोसो होनो हाया बेफोराव गोसो होयोब्ला गावखौ बानायग्रो सोर बुंदों नोंखौ हिनजाव मोना होननानै बेफोराव गोसो होग्रोनो नाङा जेराव गोसो होथाबनांगौ बेयाव गोसो होग्रो फैजेन नांगौ नोंनो गाबोन फैगोन आं ओरै होननानै बुंबाय थायो आं ओरै होननानै सिख्लाफोराल' गोसो थोनाय नङा बिमाफोराबो गोसो थोगोन नोंखौ होननानै बुङो आरो सिख्लाफोराल' गोसो थोनाय नङा बिमाफोराबो गोसो थोगोन गोरोन्थि बुजिनाङा बिमाफोरा गावगाय लानो नङा बिजामादैनो गोसो थोगोन बिजामादै जोंहानि फिसाजोखौ हरनो मोननायमोनब्ला जोंहानि बिजामादै खालामनो मोननायमोनब्ला बिब्दि गोसो थोगोन आरो गोबाङा सिरि खबरबो लाखुमागोन मोजां मोनगोन दाथ' बे बैसोआवथ' बे बैसोआव रावबो सेंग्राखौ बिदि मोजां मोननाय नङा जायहा जेबोआनो जायाखै जायहा थांना थानायनि राहा लामा जेबो गैया बेखौ बिदि मोजां मोननाय नङा नोंथाङा गावखौ दाग्रोनानै लायोब्ला बानायनानै लायोब्ला बिनि उनावहाय मोजां न'खर नोंथाङा बानायनो थाखाय दिनै गावगायखौ नोंथाङा थामथिम खालामनांगौ बेनिखाय गोसो होनानै फराय आरो जायफोरा हाबा जाबाय जिउआव गोरोन्थि खालामनानै हाबा जालांबाय
बिफाफोर नोंथांमोनखौ बुंनो फंनैसो बे समावहाय फरायनोबाथ' जालांजोबो ना जायो जाला नोंथाङा गोसो होनानै फरायासै हाबा जानायनि समाव हाबा जाबाय हिनजाव लाबाय गथ' दंसै मावख्रुबदो मानोथो एफा गोदाव सोरावालाय मावख्रुबदो मा मोनो मा मोना मा रोङो मा रोङा मावख्रुबदो कारन नोंथाङा जगायनायनि बिबान इसोरा नोंथांनो होबाय हिनजावनो जगायनायनि गथ'फोरनो जगायनायनि बिबान नोंथांनो होबाय हाबा जानानैबो मानो बिबान गैयि बायदि मानो ओरैनो थाबाय थाखो मावख्रुबदो नोंथाङा मा रोङो मावदो दिहुनदो नोंथाङा न'खरनि थाखाय नोंथाङा जुदि मावाब्ला गोदाव सोराव खालामोब्ला नोंथांजों लोगोसे नोंथांनि हिनजावा खस्थ' मोनगासिनो दङ नोंथांजों लोगोसे नोंथांनि गथ'फोरा खस्थ' मोनगासिनो दङ गाबोन बिथांमोननो मोजाङै फरायनो हानाय केरियार बानायनो हानायनि नों सुबिदाफोर नों होनो हानाय नङा फाथ नांगोन बेबो जोंहा गथ'फोरा मोजाङै फरायनो हानाय मोजाङै फरायलांनो हागौमोन नाथाय बिमा बिफाया सुबिदा होनो हायाखिसै बेथ' मोजां जानाय नङा बेनिखायनो मावदो हाबा जानाय बायदि थादो हाबा जानाय बायदि सानदो बिबान गोनां बायदि सोलिदो मानोथो लामायाव बाव आरो सानफाथोलो माथो अबेबा बबेबा बिफां सिङाव बाव सानफाथोलो माब्रैथो सम दंबावो जोंहा अबेबा सकआव जों सानफाथोलो जिरायनायनि मावा दाङाखै नोंनो इसोरा मोनसे बिबान होबाय न'खर होननानै बेखौ जाहोनाय लोंहोनाय गानहोनाय जोमहोनाय फरायहोनायनि बिबान होबायब्ला मावख्रुबदो मा रोंगौ मा रोङा गोबां खामानिफोर दङ आंनि आयदाया बे नङा आंनि आयदाया बेमोनब्ला आं दिन्थिलांनो हागौमोन गोबां खामानिफोर जोंहा दङ जि खामानिफोरखौ जों गोसो नुवाखै आरो गोसो होआखै साधारन एग्जाम्पल हिसाबै बेखौ सोर लुबाय थादों होननानै सोंब्ला बे गिर्जा जे लुनाय नुदों आङो सोर लुदों बेखौ मिस्ट्रिफ्रा सोर गामिनि सोर मिस्ट्रि बनासा बेसेबां थांगोन बेखौ कमप्लिट खालामजासिम मिस्ट्रिफोरनो बेसेबां होनांगोन गासै अनुमानै दाथ' मिथिया बेसेबांसो होनांगोन बेसेबां गिदिर न' लुनायाव हा 50 लाखसो 30 लाखसो दे आं 30 लाखखौ लाबाय मा बे 30 लाखखौ गामिनि रावनोबो नाङा दंखाजोबो बयहाबो ना बांगालनोसो हरगोन दा बे 30 लाखखौ जोंनि गोथार गिर्जा न'फोरखौ माबोरै बांगालफोरा लुनो मोनसोदों आं मिथिया कारन जों ख्रिस्टियानफोरा खामानि मावा ख्रिस्टियानफोरनि गेजेराव साबसिन दिनै मिस्ट्रिफोर थानांगौमोन ना थानाङा बांगालासो लुगोन होखारोबो आरो लिंहरनानै 30 लाखबो हरो मा बर'फोर बियो बिदेशि हाथाव होननानैबो बुङो आरो गामियाव न'आव लिंहर 30 लाखबो हरो मा बिसोरलाय खारगोन ना फैबाय थागोन बांसिनसो खाथियाव फैगोन मोनदों जे होखारनाया खुगायावल'सो बिदेशि हाथावनाया बे बांगालफोरखौ होजोबनांगौ होननानै होजोबोब्ला जोङो सोर गिर्जा न' लुगोनथाय गाबोन गोदाव सोराव बर'फोर जोङो बुंनायाव माबा साननायाव माबा मावनायाव माबा नाङा रावनोबो बे 30 लाखखौ दे दाथ' दे लुनांसिगोन सोरजोंबाबो लुनांसिगोन गामियाव गैखाया जिहेतु बे न'आ जायोब्ला मोजां इलेक्ट्रिफिकेसन खालामो ना खालामा मोजां वेरिं खालाम एडभान्स रोखोमनि वेरिं खालामो ना खालामा बेसेबां थांगोन वेरिंआवलाय बेबायदि गिदिर न'आव वेरिं खालामनो बेसेबां थांगोन बेसेबां लाखसो थांगोन मिस्ट्रिनो होनाय आन्थाया बेसेबां थांगोन थाङा बियो मिस्ट्रिनो आन्था लाख मोनसेसो खमखौनो हमबाय आरो नाङा बेखौबो बे 1 लाखखौबो नाङा दा नोंहा दंखायो जे सोरबा सोलोंना लाब्ला बेखौ गामिनि सोरबा सेंग्राया दिनै थांनानै 6 मासनि थाखाय बोसोरसेनि थाखाय बबावबा सोलोंना लाना फैयोब्ला बेखौ मावनो मोनगोन ना मोना बिथाङा गोबां खामानिफोर दङ जेफोरखौ जोङो मावनो जों नुवाखै दिनैथ' गामिफोराव मोजां न' लुदों गासैखौबो बे गुबुनफ्रा लुगासिनो दङ नाङा जोंनि बर'फोरनो थाखा फैसा दाख्लै बावै बेहाय अपेनिं खालामबाय न' टुक्राझारा मिन्थिया बिसोरनिखौ सोर लुनायथाय बांगालानो जागोन जों बहा आन्दायदों बहा मा नागिरदों बेफोरखौ सोलोंदो सेंग्राफोरा जायफ्रा फरायनायाव गोदाव सोराव खालामबाय हाबा जानायनि समाव हाबा जाबाय बेफोरखौ सोलोंदो सोरजोंबा थाफानानैबाबो सोलोंदो बोसोरसे बोसोरनै थानायनि उनावनो गावखौ राजमिस्ट्रि होनना डिक्लेयार खालाम माथो
गुबुनफोरालाय बोसोरसेल' गुबुननि सिङाव मावफायो बिनि उनाव बोसोरसेनि उनाव गावखौनो राजमिस्ट्रि होननानै डिक्लेयार खालामबाय गेदेर गेदेर न' लुनो नागिरबाय गुबुनफोरा जों बर'फोराबो हानांगोन रोंनांगोन जों बर'फोरा खस्थ'जों खामायनानै गुबुननो 30 लाख 15 लाख खस्थ'जों खामायदो खस्थ'जों मावख्रुबनानै गुबुननो स' जों हरदो बहा थागोन जोंनाव थाखा फैसा आं लुबैदोंमोन बे गिर्जा न' लुनायनि जे 30 लाखसो 35 लाखसो मिस्ट्रि बनास बियो नोंथांमोननि सोरबा सेंग्रानि आखायाव सोरबा बिफानि आखायाव गोग्लैनाय होनबा बेबो गाव गांसे न' लुनो हायामोन ने बे थाखाजों गावनि गथ'फोरखौ मोजाङै फरायहोनो हायामोन ने सानदो खामानिफोरखौ नायदो जिखौ मावोब्ला नोंथाङा थांना थानो हागोन बेबायदि उपायफोर फरायनाय समावथ' नोंथाङा गोसो होनानै फरायासै हिनजाव जाबाय लाना फैबाय लाबोथ'नाङा होनब्लाबो मा लाबोथ'नाङा मानिनो खोनासंनो सम गैया दा मावख्रुबदो माथो मावख्रुबनानै जाहोनाय लोंहोनायनि फरायहोनायनि बिबान नोंथाङा लादो अब्लानासो न'खर जागोन गेदेर बिबान इसोरा जों हौवाफोरनो होदों दा हिनजावफोरनि बिबानालाय माथोनो हाबा जानाय हिनजावफोरनि बिबाना जों एसे थांनोसै दे इफिसिया 5:22 जों फरायनि इफिसिया 5:22 आं फरायनि बिहिफोर माने हिनजावफोर नोंसोरो फोरबोखौ जेरै मानियो बेबायदिनो गाव गावनि बिसायफोरखौ मानि गावनि हौवाखौ माबोरै मानिनांगौनो खोनासं बिहिफोर नोंसोरो फोरबोखौ जेरै मानियो बेबादिनो गाव गावनि हौवाफोरखौ बा बिसायफोरखौ मानि सोरनि हौवाखौ मानिनांगौनो सोरनि हौवाखौ मानिनांगौ किसुमान हिनजावफोर दङ गावनिखौ मानिया मालायनिखौसो मानियो बाइबेला बुंदों गाव गावनि हौवाफोरखौ मानि मा रोखोमै मानिनांगौनो फोरबोखौ जेरै मानियो बे एखे रोखोमनि मानिनाय साबमिसन मानिनाय हौवानि सिङाव गुरै जानाय सानसेखालि आं आइजोफोरखौ फोरोंबाय थादोंमोन आइजोफोरनि सेमिनाराव बे खोथाखौ आरो बे सासे सिखांबाय सार आंनाथ' सानफ्रोमबो लोंनानै फैयो बेखौलाय आंलाय मानिनांगौ ना मानिनाङा सानफ्रोमबो लोंनानै फैखायोनो दावराव दावसि खालामफैयो बेखौलाय आं मानिनांगौ ना मानिनाङा होननानै सोंदों आं बुंबाय लोंग्राखौनो मानिनो हागोन होननानै हाबा खालामना लादोंबाथ' मानिनांसिगोन बेखौनो आं जिसुखौ बायदि मान होनो हागोन मानिनो हागोन होननानै मोनथिखायो लोङो जायो जायफोरा उन्दैनिफ्राय हुदा दङ सेंग्रानिफ्राय हुदा दङ बिसोरासो बिदि लोंनायनि सभाब जायो मोनथिखायो बे लोंग्राब्लाबो बे फां सोबग्राब्लाबो बे ड्राग्स लाग्राब्लाबो आं बेखौनो जिसुखौ बायदि मान होगोन होननानै बिया खालामना लाबायबाथ' मा आरोबाव बे सोंलुआनो फैला आंनिया लोंग्रासो मानिनांगौ ना मानिनाङा बियो बै समनिसो डिसिसन आं बेबायदि लोंग्राखौ आं बेबायदि आखुनि हौवाखौ जिसुखौ बायदि मान होनो हागोन ना हाया बिया जानायनि सिगां साननो गोनां बाथ्रा बियो आरो साफ्रोम सिख्लाफ्रा साननांगौ दिनै सोरबा गोसोआव दङब्ला सान सोरबा नोंहा गोसोआव दंखायोब्ला दिनै सान बे हौवाखौ आङो जिसुखौ बायदि मान होनो हाहैगोन ना हाया हाबा जानायनि उनाव खारन बेखौ खालामनो हायाब्ला प्रब्लेम जायो न'खराव समयसा जायो नोङो जिसुखौनो बायदि नोङो मान होनो जिसुखौनो बायदि मानिनो हानांगोन नोंनि हाबा खालामना लानाय हौवाखौ जाम्बासो नोङो रायबाय थाब्ला जानाय नङा जेबो रोङा नोङो होनना बुंबाय थाबा जानाय नङा मान होनांगोन मान ओमफ्राय जायफोरा हाबा जायाखै बिथांमोना सान आं बे हौवाखौ बेबायदि जिसुखौ बायदि मानिनो हागोन ना हाया मान होनो हागोन ना हाया दिनैसो साननांगोन आरो जायफोरा हाबा खालामनानै लाखाबाय नोंस्रा उपाय गैला नोंसोर बेखौनो मान होनांसिगोन बेखौनो मानिगोन मान होगोन होननानै नोंथाङा एग्रिमेन्ट खालामबायब्ला नोंथाङा हैदिनखालि समाय लाखाबाय नोंखौनो आङो जिसुखौ बायदि मान होगोन हौवा होननानै ब्लाबो नोङो मान होनांसिगोन नोङो मानिनांसिगोन अबसे बेबायदि होननानै आं ओरैखौ बुङाखै
मानिनांगोन इसोरनि बिरुद्धि नोंखौ माबा मोनसे मावनो थिनो बेखौबो नों मानिनांगोन बे नङा बाइबेलनि फोरोंनायनि बिरुद्धि नोंखौ मावनो थिनो बेयावबो नोङो गुरै जानानै बेखौ मावलांनांगौ बेखौ बुङाखै हौवानि सायाव जोंहा मानिनो गोनांसिन जिसु दङ जुदि बिनि थिननाय बिनि बुंनाया जुदि जिसुनि बेरेखाब्ला जों बेखौ खालामनो हाया अबसे खिन्थु बाइबेला बुंदों जायखौ नोङो हाबा खालामनानै लाबाय हौवा होननानै मानिनानै लाबाय बेखौ नोङो माबायदिहाय जिसुखौ बादि नोङो मान होनो नांगोन मानिनो नांगोन बेखौसो जोंनो बुंदों सेंग्राफोर जोंहा गोसोआव लाखिनो गोनां नैबे बाथ्रा बेनिखायनो जाय सिख्लाखौ जों हाबा खालामो बियो जिसुखौ मिथिनाय जानांगोन अब्लानासो बे आइजोआ बे सिख्लाया बे हिनजावा बे बाथ्राखौ मिथिगोन सासे हिनजावा गावनि हौवाखौ जिसुखौ बादि मान होनाङो होननाय बाथ्राखौ बियो मिथिगोन आरो जिसुखौ मिथियै सिख्लाया बे बाथ्राखौ मिथिनाय नङा आरो बेखौ खालामनो रोंनाय नङा बियो बेनिखायनो जों जाय हिनजावखौ हाबा खालामगोन बियो जिसुखौ मिथिनाय बियो जानो नांगोन जिसुखौ गिग्रा जिसुखौ मान होग्रा बियो जानो नांगोन बाइबेला जोंनो बेखौ बुंदों बाइबेला मान होनाय मानिनाय माने मा मोनसेया जोङो रुथ बेवहाय जोङो मोननो हायो रुथ आरो न'मैनि बाथ्रायाव मोननो हायो आं फरायबाय थानो जोंहा सम गैया रुथ आरो न'मैनि बाथ्रा जों बयबो मोनथिखानाय बाथ्रा बेनिखायनो आं साननो खुगाजों खुगा बुङोब्लाबो जों बुजि मोनगोन होननानै रुथ आरो न'मैनि बाथ्रा माबायदि मान होदोंमोन न'मिया बुंदोंमोन गावनि बिहामजोखौ बुंदोंमोन अ आंनि फिसा हिनजाव होनना बुंदोंमोन सानैखौबो बुंदोंमोन अर्फा आरो रुथखौ बुंदोंमोन नोंसोरा हौवा गैला जायजों नोंसोर एग्रिमेन्ट खालामनानै फैदोंमोन बे एग्रिमेन्ट खालामग्राफोरा थैलांबाय बेनिखायनो नोंसोर दिनै उदां जाबाय थांफिनदो नोंसोरनि मानसिफोरनियाव थांफिनदो नोंसोरनि फोथायनायाव थांफिनदो नोंसोरनि न'खराव थांफिनदो नोंस्रा बैसो दङ नोंसोरो मोजां मोजां न'खरफोर बानायफिननो हागोन आंबो आंनि जायगायाव थांफिननोसै होननानै बुंदोंमोन बिखुनजोनि बेबायदि गले गले खावलायनायाव बुंनायाव बानजायनायाव अर्पाया मा खालामखो अर्पाया थांबाय गावनि मानसिफोरनियाव थांफिनबाय गावनि गामियाव थांफिनबाय गावनि सोरबा बिदा फंबाय न'खर बेयाव थांफिनबाय नाथाय रुथआ मा बुंदोंमोन आंहालाय बहा न'खरबा आंहा बहा गावनि दंबावो आं जैदिनखालि हाबा जानानै बे न'खराव फैबाय नोंनि न'खरासो आंनि न'खर जाबाय नोंनि इसोरासो आंनि इसोर जाबाय नोंनि जाथि परियालासो आंनि जाथि परियाल जाबाय बेनिखायनो नों जेराव थागोन आं बेयावसो थागोन नों जेराव थैगोन आं बेयावसो थैगोन रुथआ बे बाथ्राखौ बुंनायमोन बिखुनजोखौ बुंनायमोन हौवा गैलामोन उदां जाबायमोन मानोना जायजों एग्रिमेन्ट खालामदोंमोन बे एग्रिमेन्ट खालामग्रा मोननै पार्टिनि गेजेराव जायो एग्रिमेन्टआ हाबानि एग्रिमेन्टआ मोनसे पार्टिया जेब्ला गैया जायो अब्लाना मोनसे पार्टिया उदां जायो हाबाया बे रमियानि बायदिब्ला रमियाव बुंदों हौवाया थैजासिम हिनजावा खानानै दोनजानाय हिनजावा गोथाङै थाजासिम हौवाया बे एग्रिमेन्टजों खानानै दोनजानाय बे मोननै पार्टिनि बबेबा सासे थैयोब्ला सासेया उदां जायो आरो रुथआबो उदांमोन नाथाय रुथआ बुजिदोंमोन आङो ओइदिनखालि आंनि न'खरखौ नागारना फैखाबाय बे न'खरनि थाखाय बेनिखायनो नोंनि मानसियासो आंनि मानसि जासिगोन नोंनि जातियासो आंनि जाति जासिगोन नोंनि इसोरासो आंनि इसोर जासिगोन नों जेराव थागोन आं बेयाव थागोन नों जेराव थैगोन आं बेयाव थैगोन होननानै रुथआ बुंदोंमोन मोनथिगौना रुथखौ मा होननानै बुंदों बाइबेला नायस्रानि मोनसे रुथ रुथनि तिनि अध्यायनि जोङो फरायनो 11 पदखौ दा नोङो अ बिनानाव जिंगादासि मोजां हिनजाव होननानै नोगोराव साफ्रोमबो नोंखौ मिथिगौ रुथखौ बुंनायमोन सासे हौवा मानसिया बुंनायमोन रुथआ गावनि बिखुनजो नमिजों बे बेथलेहेमाव फैबाय आरो बआसआ बे बाथ्राखौ बुंनायमोन मोजां हिनजाव होननानै नोगोराव साफ्रोमबो नोंखौ मिथिगौ रुथखौ मा होननानै मिथिगौमोन साफ्रोमबो नोगोराव
नोगोरनि साफ्रोमबो रुथखौ मा होननानै मिथिगौमोननो मोजां हिनजाव होननानै नोंखौबा मा होननानै मिथियो साननो गोनां बाथ्रा नङाने बियो गामिनिफ्रा नोंखौ मा बुङो खाथि खालानि सिनायनाय मानसिफोरा नोंखौ मा बुङो रुथखौ हले नोगोरनि साफ्रोमबो होनना बुंदों मोजां हिनजाव होननानै बुङोमोननो मोजां हिनजाव बबेनिफ्रायबासो फैनाय गुबुन जाथिनि हिनजाव गुबुन जायगानि गुबुन मोदायखौ खुलुमग्रा बे हिनजावा दायो बेयाव फैनानै बयजोंबो मा होननानै मिथिजादोंनो मोजां हिनजाव होननानै मिथिजादों आरो मानि थाखाय नैबेफोर गुन थानायनि थाखाय हौवानियाव फैनानै हौवानिखौ गावनि होननानै अनफैनो मान होफैनो नाजावफैनो हानायनि थाखाय नोंनियानो आंनिसै नोंनि जाति परियालासो आंनि जाति परियालसै नोंनि खुरमाफोरासो आंनि खुरमासै नोंनि न'निफोरासो आंनि न'निसै नोंनि इसोरासो आंनि इसोरसै गनाय फैनो हानाय नाजावफैनो हानाय बियो हिनजावफोरनि साफ्रोम हिनजावफोरनियाव थाथारनांगौमोन मोनसे मोजां गुन बियो आरो जेब्ला बे हाबा जानाय हिनजावफोरनियाव बे गुना थाया न'खराव समस्या जायो हौवानियाव फैनानै हाबा जाना फैनायनि उनावबो दासिमबो गावनिखौसो आंनि होननानै बुंबाय थायोब्ला दासिमबो बै गामिखौसो जोंनि गामि होनना बुंबाय थायोब्ला बे गामिखौ गावगायनि होननानै सानफैनो हायाब्ला बै गारबोनाय न'खरखौसो जोंहानि न'खर होनना बुंबाय थायोब्ला जेराव गाव हाबा जानानै फैबाय न'खर बानायनो फैबाय बेखौ गावनि होनना बुङाबा नैबिदि हिनजावफोर दंबावो बहा थांनो होनना बुंबा न'आव थांनो होनना बुंलांग्रा न'आव थांगोननो बियो जेनिफ्राय बियो बिदाय लानानै न'खर बानायनो बेहाय फैबाय बहा थांनो होनबा गामियाव थांनो होनना बुंलांग्रा हिनजावफोरबो दंबावो गैला जोंनि गामिया बेवहायनो मा खालामो गाबथों गाबबाबो खामानि गैया हैदिनखालिनो लोगो लोगो कागज हरफाखायो जोंनि नंला बियो नोंसोर लांनानै नोंसोरनि गेजेराव मा खालामना लाहैदो मेम्बारशिप खालामना लाहैदो होननानै गाबगु थुगुबाबो कागजखौ बे ट्रेन्सफार पेपारखौ लाना फैफानो गोनां जाखायो नङाबा जोंखौसो गोसोखांबाय थागोन बेयो जोंखौसो गावगायनि होननानै सानफ्लांबाय थागोन जोंखौसो गावगायनि होननानै बुंफ्लांबाय थागोन बेनिखाय ट्रेन्सफार हरखायो जों लोगो लोगो ट्रेन्सफार कागज हरजाबावलायनानैबो आरो बेखौसो गावगायनि होनना बुंबावो दासिमबो जोंनि गामि जोंहानिया दासिमबो बेखौसो बेबायदि गोसोखांबाय थायो बेथ' मोजां जायाखै नों बेखौसो गावनि होननानै अनफैनो हानांसिगोन गावनि होननानै मान होफैनो हानांसिगोन हौवानि न'खर परियाल बिनि जाति खुरमाफोरखौ गावनि आंगो बायदि नोङो सानफैनो हानांसिगोन रुथहा बे गुना दङमोन आंनि नंला बिसोरो थांफिनदो नोंनि मानसिफोरनियाव नङा आंनि नंला नोंसो आंनिसो बे गुना साफ्रोम हिनजावफोरा थानो नाङो बेनिखायनो जोंहा सिख्लाफोर नों गनायहैनो हागोन ने बे साननो गोनां हाबा जानायनि सिगां साननो गोनां नों गावगायनि होनना अनहैनो हागोन ना हाया गनायहैनो हागोन ना हाया मोनसे न'खराव हाबखांनायनि उनाव नों बुंबाय थाबा जानाय नङा जोंनिया बिब्दिसो नोंस्रानिया बेबायदि जोंफोरनिया बेबायदिसो नोंसोरनिया बेबायदि होननानै नोङो रुजुबाय थानो नागिरोब्ला दासिमबो बैखौसो मोजां मोनहरबाय थायोब्ला बेखौ अननो हायाखैब्ला मान होनो हायाखैब्ला बेयो मोजां नङा नोंनि हौवानिखौ नों मान होफैनो हानो नांगोन बेयाव जोंहा गोबां बाथ्राफोर फैयो गोबां खोथाफोर फैयो बेनिखाय हाबा जानाय बाथ्रायानो गोरलै नङा गनायहैनो हागोन ना हाया अनहैनो हागोन ना हाया मोजाङै मोनहैनो हागोन ना हाया मान होहैनो हागोन ना हाया आरो जायफोरा हाबा जानानै फैखाबाय जोंहा बेयाव धोरोमनिबो खोथा फैयो धोरोमनिबो नोङो थानो हागौ बेवहाय सोरबा गुबुन फोथायनायनिमोन सिगां दायो दिनै ख्रिस्टियान हौवाजों हाबा जानानै फैबाय नोंथाङा दिनै बिनि इसोरखौ गावगायनि इसोर होननानै अनफैनो हानो हायाखै गनायफैनो हानो हायाखै मानिफैनो हादोंना हायाखै बिनि खोथा फैबावो डेनिमिनेसननि खोथा फैयो माखासे जोंहा हिनजावफोरा बेबायदि बुंफैयो फैनानै दाथ' बाप्तिसाव फैबाय नालाय जोंनियाथ' आनथु फरायनानैसो खुलुमो नोंसिनियाव आं गिर्जायाव हाबनाय बायदि मोना होमबा जाला दिनै सोरबा बाप्तिस हौवाजों हाबा जाना फैनायनि उनाव नोंसिनियावबा आं गिर्जा हाबनाय बायदि मोना माबा मिथिं दावथिङाव जिरायनाय बायदिसो मोनो होनना बुंबा बे जानाय नंला बेखौ नों बै समाव साननांगौमोन हाबा जानायनि सिगां बिसोरनियाथ' गिर्जाया बिब्दिसो आं बिसोरनि गिर्जाखौ मोजां मोनहैनो हानाय नङा अनहैनो हानाय नङा हाबा जानायनि सिगांसो बेफोर साननांगौ बाथ्रा हाबा जानायनि उनाव बेफोरखौ बुंबाय थायोब्ला न'खराव बेले बेजेल'सो जायो समायसाल'सो जायो हाबा जाखांना फैनायनि उनाव बेखौनो अनफैनो बेखौनो मोजां मोनफैनोसो गोनां जायो आं खोनादों आं मिथिगौ आं गोबांजों रायज्लायोखाय बेबायदि समयसा गोबांहा बेबायदि जाफैयो गोबां हिनजावफोरा गनायफैनो हाफैया अनफैनो हाफैया दाख्लैथ' आंनि सासे लोगोनि मोनसे समयसा जानानै थांबाय आंनि सासे लोगोआ
हाबा जालांगोन खिन्थु गावनि मण्डलिनिफ्राय बेयो नामखौ लाङा फैफाफिननायनि बेहा मतलब दङ आरो फैफाफिननायनि नामखौ लांनो नागिरा सोर हिनजावा नाम लाङालासे हौवानि नामा मोनसे गिर्जायाव हिनजावनि नामा मोनसे गिर्जायाव माबोरै जानो हागौ बियो हाबायानो जायासै हाबायानो बायबाय रायज्लायल'सो हांदोंमोन मण्डलि मोननै लानानै न'खर मोननै लानानै रायज्लायहांदोंमोन हाबानि बाथ्रा रायज्लायहांदोंमोन 4 बोसोर मोजां मोनलायनायनि उनाव दाथ' बुंबाय आं नाम लाङा आंनि नामखौ लाङा आं नोंस्रानि मण्डलियाव नोंसोरनि मण्डलियाव आङो आंनि नामखौ लांनो हाया आंनि नामा बेयावनो थाथों बेबायदि जाबाय आरो हाबायानो जायाखिसै हिनजावफोरा जेब्ला न' बारनायनि उनाव बै बारबोनाय न'खौसो गावनि सानबाय थायो बे जेरै न'आव हाबफैबाय बेखौ गावगायनि न'खर होननानै सानफैनो हाया बेयाव नोङो गोसो होफैनो हानाय नङा बे न'खरखौ लुखांनायाव बे न'खरखौ बानायनायाव नों गोसो होफैनो हानाय नङा बेनिखायनो हिनजावफोरहा बे थानांगौ मोनसे मोजां गुन गावनि हौवाखौ आरो गावनि हौवानि बयखौबो गावखौ बादि अनफैनो हानाय मानिफैनो हानाय बे हिनजावफोरनियाव थाथारनांगौ मोनफा मोनफा गुन बियो बेनि उनावहाय बुंदों लाभ योर हाजबेन्ड नोंनि हौवाखौ अन जोङो टाइटास 2:4 सिरि बेयाव नायोब्ला नुनो मोनो आरो करन्थियानि 1 करन्थियानि 7:2 सिरि 3:4 सिरि बेयाव नायोब्ला जों नुनो मोनो हौवाखौ अननांगौ हौवाखौ गावनि हौवाखौ अननांगौ टाइटासावथ' बेखौसो बुंदोंमोन टाइटासखौ बुंदोंमोन टाइटास नोङो फोरों बै बैसो गिदिर आइजोफोरखौ फोरों आरो जायफोरा हाबा जागोदान बिसोरखौ फोरों मा फोरोंनांगौनो गावनि हौवाखौ अननो फोरों हाबा जागोदान हिनजावफोरखौ गावनि हौवाखौ अननो फोरों खारन अनाब्ला प्रब्लेम जायो अनाब्ला समयसा जायो गावनि हौवाखौ अनलायनाय गैयाब्ला न'खर जाया बिनि उनावहाय जोबनायाव हिनजावफोरनि जे हाबा जानाय हिनजावफोरनि बिबान टाइटासनि 2:5 सिरि 1 तिमथि 4:14 सिरि टाइटासनिनो 2:3 आरो 4 सिरि टाइटास 2:5 पद 1 तिमथि 4:14 पद टाइटासनि 2:3 आरो 4 बुंदों न'खर बेंनायनि जे खामानि बे बेंनायनि खामानिखौ माखौ बुंदों हिनजावफोरनि मोनसे गेदेर बिबान आइजोफोरनि मोनसे गेदेर बिबान हिसाबै होदों जों बोसोन बिजाबाव बेखौनो मोननो हायो बोसोन बिजाबावहाय बोसोन बिजाबनि 14 बालाबाव जों मैयाबो फरायदोंमोन बोसोन बिजाबनि 14 बाला गियानि हिनजावा न'खरखौ फेदेरलाङो आन्थाय आखल गैयै हिनजावा न'खरखौ संहार खालामो बाइबेला न'खर फेदेरनाय आरो न'खर सिफायनायनि जे मोनसे दायित्व होदों बेयो हिनजावफोरनि सायाव आइजोफोरनि सायाव बेखौ बुंदों सासे हिनजावहा न'खरखौ लुखांनो हानायनि बोलोबो दङ आरो न'खरखौ सिफायनो हानायनि हौवाखौ बुङाखै हौवा मानसिखौ बुङाखै थोंजों हिनजावफोरखौ बुंदों गियानि हिनजावा न'खरखौ फेदेरलाङो आन्थाय आखल गैयै हिनजावा न'खरखौ संहारसो खालामो मानो मोनसे न'खर फेदेरनाय आरो न'खर संहार खालामनाया हिनजावफोरनि सायाव इसोरा बेखौ बुंदों हिनजावफोरनो मानो दोनदों बे बिबानखौ कारना जाहैबाय बे हिनजावफोरा बांसिनै न'आव थानाय जायो हौवाफोरा बाहेरनि खामानिखौ मावनाय जायो न'खराव नांगौफोरखौ बुथुमनायनि जि खामानि बे खामानिखौ हौवा मानसिफोरा बांसिनै मावनाय जायो नाथाय हिनजावफोरा न'आव थानानै न'खरखौ बेंनाय न'खरनि मानसिफोरखौ सामलायनाय बेखौ बांसिनै हिनजावफोरा मावनाय जायो आं खोनादों बबेबा न'खरावहाय बिमायानो सेस खालामबाय होननानै बुङो फिसाफोरखौ बिफायाथ' बाहेरनि मानसि होननानै बुङो बिफाफोरखौ हौवाफोरखौ बाहेरनि मानसि होननानै बुङो नाथाय जायहा न'आव दंमोन फिसाफोरनि मावखोमानाय फिसाफोरनि गाव मिथिखोमानाय गोरोन्थिफोरखौ बियो बिफानि सिगाङाव बुङाखिसै फोसाबनो फेंनो बिफानो बियो खबर होआखिसै एखोमा खालामबाय जेराव गथ'फोरा गाज्रिखौ मावै देरबाय आरो दिनै जेब्ला नुजासारबाय फोसाबनो फेंनो जेबो गैला बिफाया दुखु मोनदों आं मोनथिथारासै होननानै बहा मोनथिनो कारन बिफाया बाहेराव गोबां समाव बांसिन समाव बिफाया बाहेरनिसो खामानि मावनाय जायो नाथाय बिमा हिसाबै बिमाया न'खराव थानानै गथ'फोरखौ नोजोर होनानै नायनानै नुदोंमोन मिथिदोंमोन नाथाय बिथाङा बेफोरखौ मा खालामाखिसै गोसो होआखिसै जायनि थाखाय न'खर आरो न'खरनि गथ' गथायफ्रा नस्थ' जालाङो संहार जालाङो बेनिखायनो जोंहा बिमाफोर नोंसोरनो गेदेर बिबान होदों न'खर बानायनाय आरो न'खर सिफायनायनि जि खामानि इसोरा नोंसोरनि सायाव बेखौ दोनदों न'खर बेंनाय हाबा जानाय हिनजाव हिसाबै न'खर बेंनाया हाबा जानाय साफ्रोम हिनजावफोरनि मावनो गोनांथार बिबान
दा डिउटिस अफ पेरेन्टस हौवानि बिबान हिन्जावनि बिबान बे आलादा आरो बिमा बिफानि बिबान बेयो आलादा बाइबेला मोनफा मोनफा बे बिबानफोरखौ रोखा रोखायै राननानै होनाय जादों दा बिमा बिफानि जि बिबान बे बिमा बिफानि बिबाना जाहैबाय बिमा बिफाफोरा न'खरनि नांगौफोरखौ जगायनाय गथ'फोरनि नांगौफोरखौ जगायनाय बेखौ जोङो द्वितीय करन्थिया 12:14 बुंदों बिमा बिफाफोरा गथ'फोरनि नांगौखौ जगायनांगौ बे मोनसे गुबुन मोनसे बाथ्राया जाहैबाय गथ'फोरखौ दुखु होनो नाङा बे मोनसे जों एफिसियाव जेब्ला जोङो नायो अब्लाना जों बेवहाय मोननो हादों एफिसिया 6:4 बिमा बिफाफोर नोंसोरो राग जोंथावथाव बाथ्राफोरजों फिसाफोरखौ राग फोजोङालाबानो ख्रिस्टियान आखल आखु आरो फोरबोनियाव माबोरै थानांगौ बेफोरखौ नों फोरोंनानै खांदो गथ'फोरखौ दुखु होनाय बिमा बिफानि मोनसे गोसोआव लाखिनो गोनां बिबाना गथ'फोर जाय न'खराव बिबान दङ जाय बिमा बिफाहा दिनै न'खराव गथ'फोर दङ नोंथांमोना गोसोआव लाखिनांगौ बाथ्राया बे नोंसोरनि गथ'फोरखौ राग जोंथावथाव बाथ्राफोरजों राग जोंथावथाव खामानिफोरजों गथ'फोरखौ लाजि फोनांनाय दुखु होनाय बे खामानिखौ मावनो नाङा होननानै बाइबेला बुंदों बिमा बिफाया गथ'फोरखौ दुखु होनाय गथ'फोरखौ लाजि फोनांनाय बे खामानिखौ बिमा बिफाफोरा मावनो नाङा इसोरनि बाथ्राया बेखौ बुंदों माबोरैहाय लाजि फोनांनो हागौ माबोरैहाय दुखु होनो हागौ जोङो गथ'फोरखौ मा खालामोब्ला गथ'फोरा दुखु मोनो दहाय आं मोनसे उदाहरन बुंदोंमोन बिमा बिफाफोरा जेब्ला नांज्लायो गथ'फोरा बेखौ मोजां मोना दुखु मोनो गथ'फोरा बिमा बिफा हौवा हिन्जाव जेब्ला बुलायो गथ'फोरा मोजां मोना बेफोरबायदिखौ खालामनानै जेब्ला न'खरखौ असान्ति खालामो गथ'फोरा दुखु मोनो बिफाफोरा जेब्ला लोंनानै न'खराव हाल्ला हुल्ला खालामो गथ'फोरा दुखु मोनो बिफा जानानै बिफानि जि दायित्व बे दायित्वआ मासो गथ'फोरखौ फेंनाय फोसाबनाय गथ'फोरनो मोजां बोसोन होनाय खिन्थु गावनो जानाय लोंनायाव गोदोसोनानै थायोब्ला नों माब्रै गथ'फोरनो मोजां बोसोन होनो गावनो गाज्रियाव सिगां जानानै दङब्ला नों गथ'फोरनो माब्रै मोजां लामाखौ नों दिन्थिनो हानो नों हाया बेनिखायनो मा बाइबेला बुंदों जेब्ला जोङो जोंनि बिफाफोरखौ बिदि लोंनानै जानानै जोङो गोदाव सोराव जानाय नुयो गथ'फोरा लाजि मोनो दुखु मोनो गथ'फोरा गोबां फिसाफोर दङ बिमा बिफानि आखलखौ लानानै बिमा बिफानि मावनाय दांनायखौ नुनानै लाजि मोननानै गोसो बायग्लिनानै थानाय गथ'फोर दङ लाजि मोनो समाजाव ओंखारनो लाजि मोनो गामियाव ओंखारनो गिर्जायाव ओंखारनो लाजि मोनो जोंहालाय न'खरानो बिब्दिसो लाजि मोनो दुखु मोनो गथ'फोरा बिमा बिफानि आखल आखु नायनानै बिमा बिफानि मावनाय दांनायखौ नायनानै गथ'फोरा लाजि मोनो बेनिखायनो नों साननाङा आं जादों आं लोंदों बेयो रावनियावबो नांदेराखै होननानै नों साननो नाङा गथ'फोरा बिमा बिफाखौ जेब्लाबो मोजां जानायखौ लुबैयो गथ'फोरा बिमा बिफाखौ जेब्लाबो गोथों जानायखौ लुबैयो नाथाय जेब्ला जोङो लोङै जायै न'खराव दावराव दावसि खालामगोन बे गथ'फोरा दुखु मोनो बे गथ'फोरा लाजि मोनो सोरनिबा बिफाया जुदि सोरबा सेंग्रा फिसाज्लानि बिफाया अबेबा लामायाव लोंनानै गोग्लैनानै थादोंब्ला बे गथ'आ लाजि मोनगोन आं सानसेखालि मोनसे न'खराव थांदोंमोन रायज्लायो होननानै सासे सेंग्राजों BA फरायबाय थानाय सासे सेंग्रा थांदोंमोन आं गोबाव सम गिर्जायाव नुवाखैमोन बिथांखौ गोबाव सम गिर्जायाव नुवाखैमोन अबसे एग्जामबो दंमोन गथ'आ एग्जामबो दंमोन अब्लाबो गोबाव सम नुवाखैमोन बेनिखायनो आङो थांदोंमोन थांनानै आं सोंहैदोंमोन बिमा दङ बिफाया गैखाया बे समावहाय बिमा दङ फिसाज्ला सानै दङ जिरायनानै आं सोंदोंमोन गोबाव जाबाय गिर्जायाव नुयिया फंबायखौ होननानै ओमफ्राय माथो जामारदों होननानै खबर लानो फैदों होनना बुंदोंमोन बिथाङा गाबबाय आं बुंदोंमोन आं सानदों एग्जामफोर थानायखाय थाङाखै खोमा नाथाय एग्जाम जोबनायनि उनावबो जे नुवाखै बेनिखाय फैस्राबाय बिथाङा गाबदों आरो गाबनानै बुंदों आंनि न'खरनि बाथ्राफोरखौ लानानै आं ओंखारनो लाजिनाय मोनोसै होनना बुंदों बिथाङा आंनि बाबानि जि आखल आखुजों दिनै आंखौ लाजि फोनांबाय थादों बेहा जे सासे सेंग्रा देरनाय फिसाज्ला दङ बेखौबो सानालासिनो जे गाज्रि खामानिफोरखौ मावनानै आंखौ लाजि फोनांबाय थादों आं दुखु मोनो आं मा गोसोजों थांनो बिथाङा बुंदों आं गिर्जायाव मा गोसोजों थांनो जेराव आंनि आफाया बिब्दि सानफ्रोमबो जायै लोङै बबेबा लामायाव गोग्लैनानै थानाय बहाबा उन्दुनानै थानाय आं मा गोसोजों थांनो आं लाजिनाय मोनो बिथाङा बुंदों नै बेफोरबायदि आखल आखुआ गथ'फोरखौ मा लाजि फोनाङो दुखु होयो सोरबा सिख्ला देरनाय फिसाजोनि
सिख्ला साजो गोनां बिमाया सोरजोंबा लाइन मारियोब्ला बेबो दुखु होयो लाजि फोनाङो आं सासे सेंग्रा गथ'खौ नायनानै गाबनो गोनां जादोंमोन सेंग्रा देरबाय ग्रेजुवेट जालायबाय गथ'आ बिनि बिमाया सोरजोंबा लाना खारदों नायनो हायाखैमोन आं बिनि मेगनाव बे सेंग्रानि मेगनाव बे सेंग्रायाबो आंखौ नायनो हायाखैमोन ओरैबायदि लाजिबाय ओरैबायदि लाजिदों बियो गाव मावनाय गोरोन्थिनि थाखाय नङा बिमानि थाखाय आंनि बिमाया जे बेबायदि दिनै सेंग्रा फिसाज्ला ग्रेजुवेट फिसाज्ला थानानैबो सोरजोंबा जे लाना खारबाय लाजिदोंमोन बिथाङा आं बिथांखौ बोसोन होनो थाखाय काउन्सिलिं खालामनो थाखाय आं लोगो हमदोंमोन बिथाङा गोबां दुखु मोनदोंमोन लाजिनाय मोनदोंमोन ओंखारनो लाजिनाय मोनदोंमोन गामियाव गिर्जायाव ओंखारनो लाजिनाय मोनदोंमोन जोंनि आखल आखुआ जोंनि गथ'फोरखौ दुखु होयो बेनिखायनो आंल' नंला साफ्रोम बिफाफोरा बेखौ साननांगौ साफ्रोम बिमाफोरा आंल' नंला आं माबा मोनसे गोरोन्थि मावोब्ला आं माबा मोनसे गाज्रि मावोब्ला बेयाव लाजिफानो गोनां जानाय फिसाफोर थायो हिनजाव थायो आंल' नंला आं माबा मोनसे गाज्रि खामानि मावोब्ला आं माबा मोनसे गोरोन्थि खामानि मावोब्ला लाजिफानो गोनां जानाय आंहा हौवा दङ आंनि गथ'फोर दङ बेफोरखौबो जोङो साननांगौ माबा मोनसे मावग्रोनायनि सिगां मा दुखु होदों नामा आंनि गथ'फोरखौ लाजि फोनांदों नामा बेखौ जोङो साननो सिन्था खालामनो हानाय जोङो जानो नांगौ बाइबेला बुंदों बिसोरखौ दा लाजि फोनांनाङा गथ'फोरखौ बिथांमोनखौ थुलुंगासो होनांगौ बिथांमोनखौ जोङो बिमा बिफाफोर जानानै मोजाङाव जोङो दैदेनगासिनो नांगौ बिनि उनाव बुंदों बिमा बिफाफोर नोंसोरो राग जोंथावथाव बाथ्राफोरजों फिसाफोरखौ राग फोजोङालाबानो ख्रिस्टियान आखल आखु आरो फोरबोनियाव माबोरै थानांगौ बेफोरखौ फोरोंनानै खांदो बिमा बिफानि गोनांसिनथार इसोरा होनाय मोनसे दायित्वआ बे जों जेब्ला हुदा बिजाबाव जों नायो हुदा बिजाबनि दबालाब 7 सिरियाव बेयावबो बुंदों बिमा बिफाफोर नोंसोरो नोंसोरनि गथ'फोरखौ मा खालामनांगौनो इसोरा नोंसोरनो होनाय मोनफ्रोमबो हुकुमखौ बिसोरनो फालिनो फोरोंदो मानिनो फोरोंदो सानाव हराव उन्दुनायाव बेरायनायाव जिरायनायाव न'आव लामायाव जेब्लायबो नोंसोरो इसोरनि बोसोनफोरखौ फोरोंदो आरो इपिसियावबो बे बाथ्राखौनो बुंदों जों बिमा बिफा जाबायब्ला ख्रिस्टियान बिमा बिफा जाबायब्ला मोनसे ख्रिस्टियान न'खराव इसोरनि बाथ्रा फोरोंनाया बिमा बिफाहा इसोरनि बाथ्रा फोरोंनो गोनां मोनसे बिबान दङ बिमा बिफा बेयो सानडे स्कुलफोरनि नङा सानडे स्कुलाथ' मानसि बानायनायसोनो रबार्ट रेक्स होननाय सासे इंलेन्डनि मानसिया बानायनायसो सानडे स्कुला न'खरा इसोरा बानायनाय गिबि दायित्व गिबि बिबान सोरनो होदों इसोरनि बाथ्राखौ फोरोंनायनि बिमा बिफाफोरनो होदों न'खराव गथ'फोरनो गावनि गथ'फोरनो इसोरनि बाथ्रा फोरोंनायनि बिबानखौ बिमा बिफाफोरनो होदों बेयावहाय गोसोखां सेंग्रा सिख्लाफोर जाय सेंग्राया इसोरखौ मिन्थिया बियो इसोरनि सोमोन्दै नोंनि गथ'नो फोरोंनो रोंनाय नङा जाय सिख्लाया जायखिजाया बोखांना लाबोबानो सानो दाने जों जायो सानो दा जों सेंग्राफ्रा जाया जाय सिख्लाया इसोरखौ मिथिया जिसुखौ मिथिया बियो नोंनि गथ'फोरनो बे सिख्लाया बे हिनजावा नोंनि गथ'फोरनो इसोरनि बाथ्राखौ फोरोंनो रोंनाय नङा बेनिखायनो इसोरखौ मिथिग्रा जानाया गोनांथार ख्रिस्टियान न'खरनि थाखाय इसोरखौ मिथिग्रा इसोरखौ फोथायग्रा गोग्गोम ख्रिस्ट' फोथायारि जानाया गोनांथार अब्लानासो बे हिनजावा बे हौवाया बे बिमाया बे बिफाया गावनि गथ'फोरनो ख्रिस्ट'नि बाथ्राखौ बोसोनफोरखौ फोरोंनायफोरखौ फोरोङै गथ'फोरखौ खांनो रोङो गथ'फोरखौ फेदेरनो रोङो इसोरनि बाथ्राखौ फोरोंनानै खांनाया इम्परटेन्ट मानोना बे इसोरनि बाथ्रायाल'सो जोंखौ मा होनना बुंदों बियो गोबौ बियो खामानि मावग्रा मावसोग्रा होनना बुंदों बियो बेगेङाव हाबोनो बियो गोसो सिंजों हाबोनो बियो फोसाबोनो इसोरनि बाथ्रायासो फोसाबनायनि खामानिखौ मावो जों जेब्ला गितफोर 119 नम्बर 9 सिरियाव नायो गितमाला 119 नि 9 आव नायो बेयाव बुंदों जोहोलावफ्रा गावसोरनि आखल आखुखौ माबोरै फोसाबनो इसोरनि बाथ्रा बायदि साबधान जाब्लासो अब्ला इसोरनि बाथ्रा बायदि साबधान जानानै जोंनि सेंग्रा सिख्लाफ्रा गावसोरनि आखल आखुखौ फोसाबनो हायोब्ला फेंनो हायोब्ला जोङो बे ख्रिस्ट'नि इसोरनि बाथ्राखौ जोङो जोंनि सेंग्रा सिख्लाफोरनो जोंनि गथ'फोरनो जों फोरोंनांगोन अब्लानासो बिथांमोना बे इसोरनि बाथ्रा बायदि साबधान जानानै जिउ खुङोबासो बिथांमोना गोग्गो मोनसे आखल आखुखौ मोननो हागोन
इसोरनि बाथ्राखौ जेब्ला जों फोरोंनानै खांनाय नङा नोंगौ बिथांमोना देरनो हागौ नोंगौ बिथांमोना जौगानो हागौ नोंगौ बिथांमोना गेदेर गोलाव फरायलांनो हागौ नाथाय आखलाव आखुआव समाजजों मानसिफोरजों गनायजाथाव जायाबो जानो हागौ मुगैजाथावबो जानो हागौ आरो दिनै बेबायदि गोबां दङ गेदेर गोलाव फरायबाय नाथाय इसोरनि बाथ्रानि आंखालाव दिनै जोंनि गोबां मानसिफ्रा मा खालामदों इसोरखौ गिनो रोङै जानायखाय गाज्रि खामानिफोर मावनो हादों बिथांमोना जि जायगायाव दङ जि पजिसनाव दङ बे पजिसनाव थानानै बिथांमोना इसोरनि गाहाम रादाबनि साखि जानो हानांगौमोन गाहाम रादाबनि साखिसो जानो हानांगौमोन बिथांमोना नाथाय बिथांमोना हायाखै गाहाम रादाबनि साखि जानो इसेबां गेदेर गेदेर पजिसन लानानै बिथांमोना थाबाय मावलांबाय गाहाम रादाबनि साखि ख्रिस्ट'नि स्रांनि साखि जानो हानांगौमोन नाथाय बिथांमोना हायाखिसै बिथांमोना ख्रिस्ट'नि नामखौ बदनामसो होनानै थांबावबाय मानोना बिथांमोनखौ उन्दैनिफ्राय इसोरनि बाथ्राखौ फोरोंनानै फेदेरनाय जायाखिसै इसोरनि बाथ्राखौ फोरोंनानै बिथांमोनखौ बेनिखायनो बिथांमोना इसोरनि बाथ्रा बायदि थांनानै थानो रोङाखै इसोरनि बाथ्रा बायदि थांनानै थानो रोंनांगौब्ला बिमा बिफानो होदों बिनि दायित्वखौ फोरोंनायनि दायित्वखौ बिबानखौ बिमा बिफा जानाया गोरलै बाथ्रा नङा इसोरा गोबां बिबान होदों बिमा बिफाफोरनो जाहोनाय लोंहोनाय फेदेरनाय फोलावनाय बेजों लोगोसे इसोरनि बाथ्राखौ फोरोंनायनि जि न'खराव खनसेबो इसोरनि बाथ्रा लोगोसे रायज्लायनाय जाया आं सानदों बे न'खरखौ ख्रिस्टियान न'खर होननानै बुंनो हाया ख्रिस्ट'नि फोरोंनाय जेराव सावरायनाय जाया रायज्लायनाय जाया फरायनाय जाया बे न'खरखौ माबोरै ख्रिस्टियान न'खर होननानै बुंगोनथाय जों न'खराव लोगोसे बिमा बिफा फिसा जिरायनानै अनेक गाज्रि बाथ्राफोरखौ जों रायज्लायनो हायो किन्तु ख्रिस्ट'नि बाथ्रा जोङो लोगोसे रायज्लायनो हाया बाइबेलनि बाथ्रा जों रायज्लायनो हाया गाज्रि फिल्मखौबो गंसे मबाइलावनो नायबावनो हायो गाज्रि मानि फिल्म माने बै लेथ्राखौ बुङाखै आङो असदा खोथा बाथ्रा गोनां बेफोरथ' गाज्रियानो दा असदा खोथा गोनां बाथ्रा गोनां मोजां मोनलायनाय गोसो थोलायनाय बायदि गाज्रि खामानि बेखौबो बिमा बिफा गथ'फोर गंसे मबाइलाव लोगोसे नायनो हायो किन्तु जोंहा मा गैया लोगोसे बाइबेल बेखेवनानै मोननैसो बाइबेल सिरि फरायनानै बानजायलायनाय थुलुंगा होज्लायनायबा जोंहा गैया बे बर'फोरनि गुसुं बे फिल्मफोरा असदा खोथा बुंथारो माथो खोनासंथाव बेखौनो लोगोसे बिमा बिफा गथ'फोर सेंग्रा देरहांनाय सिख्ला देरहांनाय गथ'फोर सिगाङाव ओरै दोनबावलायनानै नायबावो लोगोसे माबोरै हजम जायोथाय आं हानाय नङा बेखौ खोनासंथावै बाथ्राखौ आंनि गथ'जों जिरायजाबनानै आङो नायजाबनो हानाय नङा आंनि बिमा बिफाजों बे सोरबा सेंग्रा सोरबा सिख्लाखौ गोबाहां खालामनाय खुदुमहां खालामनाय आं नायनो हानाय नङा आंनि बिमा बिफाजों लोगोसे आंनि बिबेकआ आंनि कनसाइन्सआ बेखौ थोना माखौ खालामनांगौ बेखौ खालामाखै जोङो जोंनि ख्रिस्टियान न'खराव माखौ खालामनाङा बेखौसो खालामबाय दङ जेखौ खालामनाङा बेखौसो खालामबाय दङ आंनि बिबेकआ थोना बेखौ आं टिभि नायनो जिरायजाबनोल' असुबिदा मोनोसो दानिया आरो समबो गैखाला आं निउसल' नायोमोन दानियाथ' निउसआ मबाइलावनो फैखाबाय थायोसै बेवहाय टिभियानो रिसार्जआनो गैया किन्तु मोनसे सम फैबाय माबा कलगेटनि एडभार्टाइजआबो लेथ्रा नङाबा जाया दानिया मोनसे सेम्पुनि एडभार्टाइजआबो खर' लोबग्रा बे सेम्पुनि एडभार्टाइजआबो माबा हाफ गाननाय नङाबा जाया दानिया एसे देहा नुजाहोलायनाय नङाबा जाया बेखौ बिमा बिफाजों लोगोसे जिरायनानै माबोरै नायगोन निउसावबोथ' फैयो एडभार्टाइजआ स्ट्रिक्ट मोनखांलायो आरो बोरैबा आं आइजों लोगोसे बेबायदि हिन्जावनि पिक्सार नायदों आं आफाजों लोगोसे जिरायनानै बेबायदि गाज्रि टिभियाव नायदों बोरैबा मोनो आरो गनाया आंनि गोसोआ ओमफ्राय निउसफोरखौबो आं लोगोसे जिरायजाबनानै नायनो हालामोन बोरैबा मोनोमोन आंनि फिसाजों आं बेखौ खालामनो हानाय नङा खालामनांगौआ बेसो जानायाव थानायाव उन्दुनायाव जिरायनायाव बे इसोरनि बाथ्राखौ लोगोसे फरायदो खालामदों ने बिमाफोर नोंसोर बिबान लादों ने ना बिब्दिनो जोबगोन दिनै बाइबेल स्टाडि केम्प लाबाय जोब्बाय बेयाव मा फोरोंदों बेखौ मावगोन ना मावा दालाय
अब्लाथ' आं उदालगुरिनिफ्राय फैनायनि जेबो मुलाम्फा जानाय नङा नोंस्राबो बिदि इसेबां खस्थ' खालामनानै थाखा फैसा खरस खालामनानै जेबो लाब जानाय नङा जों लोगोसे न'खराव बाइबेल फरायगोन ना फराया लोगोसे आर'ज खालामगोन ना खालामा ख्रिस्टियान न'खरावलाय माथो बुंलाय मोनसे ख्रिस्टियान न'खराव बिसिबां जायाब्ला माया जागोन लोगोसे माब्लाबा न'खरै दोंसे इसोरखौ बाख्नायनायनि मेथाइ रोजाबफेरबायनो दङब्लाथ' मोजांलै दङब्ला मोजां गैयाब्ला मोजां जायाखै खिन्थु हौवाफोरा एसे माबा हुदा गैया नालाय एसे उसुबिदा मोननो हागौ नों बिमा जानानै बिबान लाग्रोलाय ख्रिस्टियान न'खराव बे जानांगौ हौवाफोरा एसे बाहेराव थाबाय थाग्राखाय बाहेरनि गुबुन गुबुन खामानि मावग्राखाय एसे उसुबिदा उन्दैनिफ्राय बे परिबेयाव देरिखाय माबोरै खालामजेनगोन जायो आरो जानो हागौ माबोरै लोगोसे जोङो न'खराव गिर्जा खालामजेनगोन माबोरै जोङो लोगोसे न'खराव मेथाइ रोजाबगोन माबोरै जोङो बाइबेलनि बाथ्रा फरायो नों फरायनो रोङा फिसाखौनो फरायो अब्ला फिसाखौबो फोरोंनाय जाबाय बाइबेल फरायनो दे जोंथ' फरायनोबो रोंला नोंनो मोननैसो फरायदो बाइबेल सिरि आरो मा बुजिदों जोंनो फंनैसो बुंदो होननानै बुङोब्ला जाय फिसाया बाइबेल सरासनस्रायै बा बाइबेल फराया बेखौबो नों बाइबेल फरायनो थुलुंगा होनाय जाबाय लोगोसे आर'ज खालामब्ला गोलाव नङा 2-3 घन्टा नङा 15 मिनिटसोब्लाबोथ' ओंखाम जानायनि सिगां हराव बे ओंखाम जानायनि सिगां जों लोगोसे आर'ज लानानै गुसुं इसोरखौ बाख्नायनायनि मेथाइ रोजाबबाय मोननैसो बाइबेल सिरि फरायबाय लोगोसे आर'ज खालामबाय जोंहा गैया बेफोरो जोंनि ख्रिस्टियान न'खरफोराव जेखौ खालामनाङा बेखौसो खालामबाय दं जों माब्रैहाय ख्रिस्टियान न'खरथाय बेखौ फोरोंनानै फेदेरनाय खुंनाय न'खरखौसो ख्रिस्टियान न'खर होननानै बुंदों आइजोफोर नोंसोर बिबान ला नोंसोर इनिसियेटिभ ला जे न'खराव गिर्जा थाबाय थागोन जे न'खराव बिमा बिफाफोरा गथ'फोरनि थाखाय आर'ज खालामगोन गथ'फोरा बिमा बिफानि थाखाय आर'ज खालामगोन बेसे मोजां न'खर जागोन बियो बेसे मोजां न'खर जागोन बियो बिमा बिफाया गथ'फोरनि थाखाय आर'ज खालामो गथ'फोरा बिमा बिफाफोरनि थाखाय आर'ज खालामो लोगोसे इसोरखौ बाख्नायनायनि मेथाइ रोजाबो लोगोसे इसोरनि बाथ्रा सावरायो बेसे मोजां न'खर जागोन बियो ख्रिस्टियान न'खरा बेसो बेखौ जों खालामनो हानांगौ गैयाब्ला जों जागायजेननाया मोजां इसोरनि बाथ्राजों फेदेरनाय इसोरनि बाथ्राखौ फोरोंनानै फेदेरनाय बियो गोबां इम्परटेन्ट बिमा बिफानो होदों गथ'फोरनोलाय दे थोंजोङै जों गथ'फोरनि सायाव थांसै गथ'फोरा मा बिबान दोङोनो गथ'फोरखौ बुंदों एफिसियास 1:2 बुंदों बिसाफोर नोंसोरो गावसोरनि बिमा बिफानि बोसोनखौ ला बेनो ख्रिस्टियान गथ'फोरनि गोथों मावनांगौआ नोमा नोम्फानो मान हो अब्ला नोंहा गाहाम जागोन आरो नों हादराव गोबाव जोरगोन जबान होखानाय सेथि हुकुमा बेनो मोनसे न'खराव सोर थायो बे गासैनोबो रोखा रोखायै मावनो गोनां रेसपन्सिबिलिटिसफोर दायित्वफोरखौ इसोरा माबोरै रोखा रोखा बानायनानै होदों नायलाय इसोरा न'खरखौ बानायनायखाय न'खराव सोर सोर थायो मा थायो बिसोरनो रोखा रोखा मावनो गोनांखौबो इसोरा फोरोंखादों दा गथ'फोर थाहैनानै न'खराव मोनसे न'खरा ख्रिस्टियान न'खर जानांगौब्ला बे न'खरनि गथ'फोरा माबोरै जानांगोननो बिमा बिफानि बोसोन लाग्रा जानांगोननो बिसाफोर नोंसोरो गावसोरनि बिमा बिफानि बोसोनखौ ला होनना बुंदों बिमा बिफानि बुंनाय फोरोंनायखौ ला होननानै बुंदों बिसाफोरखौ गथ'फोर सेंग्रा सिख्लाफोर बुंदों बाइबेला मा होननानै जों बिसाफोर जानायलाय आं बर' ट्रेन्सलेसनखौ मोजां मोनदों बेयाव बर' ट्रेन्सलेसना मा बुंदों बिसाफोर गथ'फोर होननानै बुङाखै गथ'फोर होनना बुंनायबा आलादा जागौमोन बिसाफोर होनना बुंनाया आलादा चिल्ड्रेन होननानै बुंदों इंराजियाव बर' बाइबेला आं सानदों राइटलि ट्रेन्सलेसन खालामदों आरो बिसाफोर होनना बुंदों बेहा बैसोजों खोथा गैया बेयाव सोरबा बोराय थानो हागौ सोरबा बुरै थानो हागौ नोंबोथ' सोरनिबा बिसा दा गथ'फोर होनना बुंबा बिसोरखौल' बुंदों सानगौमोन जोङो खिन्थु जों साफ्रोमखौबो बुंदों मा जोंनि बिमा बिफानि बोसोनफोरखौ जोङो खोनासंनांगौ मान होनांगौ बेखौ बुंदों मानो मान होनांगौनो मानो खोनासंनांगौनो बिमा बिफानि बोसोनखौ मानो लानांगौनो मानो बाइबेला बुंदों इसोरा बुंदों मानानै बिसाफोर नोंसोरो नोंसोरनि बिमा बिफानि बोसोनखौ ला मानो जाहा कुइसन थानांगोन मानो लानांगौ सोरबायदि बिफानिखौ लानांगौ सोरबायदि बिमानिखौ लानांगौ जाहा कुइसन थागोन
बाइबेला मा बुंदों बेनो ख्रिस्टियान गथ'फोरनि गोथों मावनांगौआ मानो गैया सोरबायदि बिफाखौ मानिनांगौ सोरबायदि बिमाखौ मानिनांगौ गैया माना बुंदों मोनसेल' कारना मा नों ख्रिस्टियान जानायखाय नोंनि बिफाया सोर नोंनि बिमाया सोर मा आखलनि मा आखुनि बेखौ दोनथ'नानै नों जे ख्रिस्टियान बेनो मोनसे कारन नोंनि बिमा बिफाखौ मान होनांगौआ गुबुन कारन गैया जोंहाथ' लोंग्रासो जोंहाथ' आफाया लेखाबो रोङा जोंहाथ' आइया बेबायदि बिदिसो बेबायदि जेबो ग्राउन्ड गैया मोनसेल' कारन नों ख्रिस्टियानब्ला नों ख्रिस्ट'खौ मिथिनाय बेक्तिब्ला नोंनि बिमा बिफाखौ मान हो नोंनि बिमा बिफानि बोसोनखौ ला नों ख्रिस्टियानब्ला नों ख्रिस्ट'खौ मिथिनाय गथ'ब्ला बेनो थोजासे कारन आं ख्रिस्ट'खौ मिथिनाय सासे फिसाखाय आङो आंनि बिमा बिफाया जाम्बा जानो हागौ जाम्बि जानो हागौ आं बिसोरखौ मान होनो नांगौ बिफा हिसाबै बिमा हिसाबै आंखौ जोनोम होनाय हिसाबै आंनि जोनोमगिरि हिसाबै आंखौ फेदेरग्रा बिमा बिफा हिसाबै बिसोरखौ आंहा मान होनांगौ दङ मानोना सासे बिमाया सासे बिफाया सासे गथ'नि थाखाय मा खस्थ' खालामो मोनथिगौने बेसेबां खस्थ' खालामो मोनथिगौने बेखौ जायफ्रा हाबा जायाखै नोंथांमोना बुजिनाय नङा आंबो बुजिजोबाखैमोन दा गाव बिफा जानायखायसो आं बुजिदों गाव बिफा जानायखाय बुजिजोबाखैमोन आंखौबो बुंदोंमोन देनां बिफा जाबासो बुजिगोनलै नोंसोरो होनना बुंदोंमोन सोरबा दा बुजिबाय मा होननानै बुंदों मा खालामनांगौ मिथिबायना जों सानो जों बयबो बिदि देरबाय होननानै ओरैनो देरबाय बायदि जों मोनो आरो जों बेयाव जिरायनाय रावबो ओरैनो देराखै सोरनिबा कठोर परिश्रम दङ आरो बहुद खस्थ' खालामनाय दङ खस्थ' खालामनाय सिख्लाफोरा बुजिनाय नङा सेंग्राफोरा बुजिनाय नङा माब्लाबा गाव उन्दुनो मोनालै बिमाया बिसनायाव दोनबानो गाबो हरसे बामनानै फुथुनो गोनां जायो जोंथ' सानदों जों ओरैनो देरबाय होननानै जोंबा माबायदिमोन हराव उन्दुयोमोन ना उन्दुआमोन उन्दुयोब्लाबो बिमाखौ खुगायाव जोलाय गुदैयाव जोलाय जोनानै बिमाखौ उन्दुनो मोनि खालामोमोन खोमा खालामो आंखौसो बोराबबाय थायो ओमफ्राय आंहा दलर उन्दुना थासिगोन नालाय बिमाया बोराबो आरो हरसे उन्दुनो मोनाखै आं होनना बुङो मानो उन्दुनो मोनाखै फिसा दोङो जे दलद उन्दुआ बियो आं फिसाजोखौ रायसिगोन ओमफ्राय आंखौबो बोराबसिगोन मेगन सायो आरो मा बिफाफोराथ' एसे आराम उन्दुनो नालाय बारा पात्ता खालामा बिफाफोराबा बिमाफोरा बांसिन खस्थ' खालामनो गोनां जायो जानाय लोंनायावबो खस्थ' खालामनो गोनां जायो फिसा लोमजायोब्ला गावबो मोनजाया माखौबा मोनजाया माखौबा मोनजायो माबा जाफानांगौ माबा लोंफानांगौ गोरबोआव थानायनिफ्राय बिजि इन्जेक्सन लानांगौ इसेबां खस्थ' सासे गथ'खौ जोनोम होनायाव फेदेरनायाव जाहोनायाव लोंहोनायाव जोथोन लानायाव बेराम आजार नायबोनायाव इसेबां खस्थ' जों बयनिबो थाखाय सोरबा खालामदोंमोन बेखौ मान मोननो समायानो बिसोरो जायहा आंनि थाखाय उन्दुआसै जायहा आंनि थाखाय जायासै जायहा आंनि थाखाय जिरायासै बे बेक्तिया मान मोननो समायना समाय जों बिमा बिफाखौ डिसरेसपेक्ट खालामग्रा जेनेरेसन जों लोगो मोनदों दिनै बिमा बिफानि बोसोन लाया बिमा बिफाखौ मान होआ नोंनि जिबनाव बांसिन सोरबा खस्थ' खालामना नोंखौ फेदेरनाय सोरबा दङब्ला नोंनि बिमा नोंनि बिफा बिसोर मान मोननो समायगौ बाइबेलाथ' ओरैनोसो बुंदों बाइबेला जों नायनि बोसोन बिजाबनि 26 नामा टेस्टनि 22 फरायनो दे बोसोन बिजाबनि टेस्टनि 22 फरायनो खोनासं बिफानि बुंनायफोरखौ खोनासंदो मानो बियो नङाब्ला नोङो उजियामोन आरो मा कारन नांबावगौ बिफाखौ अननानै होनायनिलाय आं दाजाबदेरनो नागिरदों बिफानि बुंनायखौ खोनासंदो बियो नङाब्ला नों उजियामोन बियो नङाब्ला नों देरामोन बियो नङाब्ला नों फरायनो मोनामोन बियो नङाब्ला नों गाननो जोमनो मोनामोन बियो नङाब्ला नों जानो लोंनो मोनामोन उजियामोन नोङो बे बिमा नङाब्ला जायखौ नों नायनो बायो उजियामोन नोङो बे बिफा नङाब्ला जायखौ नोङो सैया उजियामोन नों सानदों नामा आं बिदिनो देरखागौमोन होननानै बे बिफा गैयाबाबो बे बिमा गैयाबाबो आं बेबायदिनो गोरों गोरा जागौमोन थाखा फैसा गोनां मानसि जागौमोन सानदों नामा
आरो मा बुंबावदों बेयाव बिसाफोरनो मोनसे दायित्व होबावदों ख्रिस्टियान न'खरनि बिसाफोरनो जेब्ला नोमाया बुरैयो अब्ला नोङो बिखौ अन नोमाया बुरैब्ला राननो नागिरना बुङाखै राननो नागिरनाय मिटिं नुबाय आं दाखालि बिमाखौ बिफाखौ राननो नागिरदों बेबो लाया बेबो लाया ओमफ्राय मा खालामखो सासे मास्टार दङ बोराबबाय नाथाय फालक बाव रानग्रा लाहा बिमा बिफाखौ रानग्रा लाहा पास्टर बाव पास्टराबो लानो हाया हिनजावनि थाखाय पास्टरालाय सानदों आंथ' पालकबो लानाया मोजां जागोन हिनजावनि थाखाय लानो हाया बे बुरैखौ लाबोयोब्ला ना बुंनाय दङ खोमा बे बुरैखौ लाबोयोब्ला नै आमुखिया थाया ना बुंनाय दङ खोमा खुगा सिनो हायाखै पालकबाबो मास्टार दङ न'नि जानाय बिमाय जानाय दावबाय बियो नोंसोरनि इसोरनि खामानि मावनायफ्रा मिसा होनना बुंदों ओमफ्राय दानाबा हा होनांसिगोन हा बिमानि नामाव बिफानि नामाव हा 5 बिघा दोनदों बेखौ जायानो फिसिगोन बे मोनगोन होनना बुंबाय दानियाबा 5 बिघा मोनगोनलाय रे ओमफ्राय लागोन आरो सोरबा हा होफाजाबाबा रावबो फिसिनो नागिरा बिमा बिफाखौ ओंखाय हा दोनखानाङो गय बारि दोनखानाङो बिमानि नामाव बिफानि नामाव अब्लानासो सोरबा फिसिगोन जे बै गय बारिनि थाखाय बिमाखौ अननानै नङा बिफाखौ अननानै नङा गय बारिसो मोनगोन बिसोर मा बेसेबां गोबाव थाबावगोनसै बिसोरलाय 5 बोसोरसो थाबावगोन आरो बिनि उनाव थैबानोथ' गय बारिया आंनि जाबाय बिमाखौ सनमान खालामनानै बिफाखौ सनमान खालामनानै नङा गय बारिखौ गोसोआव लुबैनानै गायग्रा हा 5 बिघाखौ लुबैनानै बिमाखौ बाइबेला मा बुङो बिसाफोरनो मा दायित्व होदों बिसाफोर नोंसोरो मा खालामनांगौनो बिफानि बुंनाय खोनासंनांगौ बे नङाब्ला बुजियामोन नोमाया बुरैयोब्ला बिखौ अन मा जासियो नोंसोरहालाय आइजोफोरा मा जासियो नोंसोरथ' बुजिनांगौ माथो बेयाव बेबायदि हौवाफोर जिरायना थानो हागौ हिनजावनि सिगाङाव बिमानो फैसा होनो हायो दाय जायो हिनजावफोर बेबायदि थायो बिहामजोफोर बिदि थायो बिमाखौ डक्टरनियाव लांब्लाबो दाय जायो बेहा बाइबेला मा होनना बुंदों मोनथिबायना आइजोफोर बे नोंनि हौवायाना बे मास्टारा बे साख्रि गोनां हौवायाना नोंनिया बे उजिया मोननो बै नों जाय बोरायखौ नायनो बायो बे नङाब्ला उजिया मोननो बै बुरै जायखौ नों सैस्राया नोंनि बिखुनजो बे नङाब्ला ओइ नों लाफैनाय हौवाया उजियामोन देरामोनबो बाइबेला बेखौसो बुंदों उजियामोन मास्टार साख्रि मोननायाथ' बादो बेबायदि माबा मोनसे साख्रि मोननायाथ' बादो उजिया मोननो बियो बैसोरनि थाखायसो नों बे हौवाखौ मोनदों रे थारमाने बुजिदों दा बैसोर खस्थ' खालामनानै जन्म होनायखाय बैसोर खस्थ' खालामनानै जाहोनाय लोंहोनायखाय देरनायखाय बैसोर खस्थ' खालामनानै फरायहोनायखाय दिनै बिथाङा बेबायदि मोजां अबस्थायाव जायखौ नोङो थेले फैनानै 26 बोसोर 28 बोसोराव नोङो लाफैबाय दानियाबा नों बिमानिफ्राय बोखानोसै जायहा इसेबां खस्थ' खालामनानै 26 बोसोर 28 बोसोर 30 बोसोरहालागै खस्थ' खालामना फेदेरबाय फरायहोबाय बिनिफ्राय बोखानो मोनो ने ख्रिस्टान न'खराव बोखानो इसोरा होनाय दायित्व दङ बिसोरा बिमाया बुरैबा अननायनि दायित्व बिफाया बोरायब्ला अननायनि दायित्व इसोरा होनाय नों बाथा होदोंब्ला नोंहाबो बेबायदि जागोन नामा नोंहाबोथ' फिसा दङ जे नोंखौबो बिदिनो खालामोब्ला नों बुरैनाय नङा हा नों बुरैगोन ना बुरैया ट्रेनिंसो बियो ट्रेनिं न'खराथ' ट्रेनिं सेन्टारसो नालाय बोरायबाला बोरायखौ बिदि खालामो होननानै नों नोंनि गथ'नो फोरोंबाय थानाय जादों बुरैब्ला बुरैफोरखौ बेबायदि खालामो होननानै नोङो नोंनि गथ'नो फोरोंबाय थानाय जादों ट्रेनिं आरो जेब्ला गाबोन नोंनि गथ'आ देरगोन नों बोरायगोन बुरैगोन अब्लाना एखे ट्रिटमेन्ट नोंनो होगोन दिनै नों फोरोंलाय बोराय बुरैखौ सनमान होयो अनो होननानै फोरोंलाय नोंनि गथ'आ नों बोरायब्ला नों बुरैब्ला नोंखौ अननो रोंगोन नों मा फोरोंबाय थादों बे डिफारेन्स खालामगोन जिबनाव
ख्रिस्टियान न'खर बायदिखौनो नुवालै खायसेखौ दुखुनांथाव ओरैबो नुबाय ओरैबो एसे जानाय लोंनाय लाबोला जाखोमाग्रा फिसाखौ बुङो ओइ अबेथिं खिथि हैनांला बोराय बुरैनो खिथि हैनांला होनना बुङो जाखोमानांगौ आरो ट्रेनिं बोरायखौ जाखुमायो बुरैखौ जाखुमायो होननानै गाबोन नों बोरायबा बुरैबा आरो बियो गाव गावनि फिसाखौ बुंसिगोन अबे बोराय बुरैनिथिं लांनांला दिन्थिहैनांला जादो नोंसोर जादो होननानै ट्रेनिं बियो राननानै जानो फोरोंलाय मोजां स्वभाबखौ फोरोंलाय हैथां आबौमोन दङ बिथिं आबौमोन हैथां आबैमोन दङ बाहेरायाव हैथां एसेल'सो नांबा एसेबाबो गरसे गरसे राननानै जादो हैथां मा मोजां आखल फोरोंनाय जागौमोन बियो नाथाय जाखोमानो होनाया नों गाबोननि थाखाय बेखौ फोरोंनाय जादों नोंखौ जाखोमा आंखौबो जाखोमा आं बोरायबा होनना बुंखानाय जाबाय आं बुरैयोब्ला आंखौबो दोनखोमा जाखोमा होननानै फोरोंखानाय जाबाय मोनो बेबायदि होननानै फोरोंखानाय जाबाय बाइबेला बुंदों बाइबेला फिसाफोर जोंनि बिमा बिफा नङाब्ला जों उजियामोन देरामोन जोङो गोरों गोरा जायामोन बेनिखायनो जोंहा ग्रेटफुलनेस ना कृतज्ञता जोंहा बे थानांगौ जेब्लाबो बिमा बिफाफोरनि फारसे अननाय मोजां मोननाय जायफोरा इसेबां सेक्रिफाइस खालामबाय जायफोरा इसेबां मावख्रुबबाय जायफोरा इसेबां खस्थ' खालामबाय बिसोरनि थाखाय जोंहा जेब्लायबो अननाय मोजां मोननाया जोंहा थानांगौ बेनि उनाव बुंदों जोंनो एफिसियाव जाया बेखौ खालामगोन जाय फिसाफ्रा बेखौ खालामगोन मा जागोननो नोमा नोमफानो मान हो अब्ला नोंहा गाहाम जागोन आरो नोंहा हादराव गोबाव जोरगोन जाय गथ'आ गावनि बिमा बिफाखौ मान होनो रोंगोन जाय गथ'आ गावनि बिमा बिफाखौ मानिनो रोंगोन बिसोरहा मा जागोननो मोजां जागोननो नाम्बार 1 मोजां जागोन नाम्बार 2 गोबाव जोरगोन मोजां जिबन आरो गोलाव जिबन बाइबेला इसोरनि बाथ्राया बहा दोनदों बे आशीर्बादखौ बिमा बिफाखौ मान होनाय आरो मानिनायावसो जाय गथ'फोरा दिनै बिमा बिफा मान होनो रोङा गेदेर गोलाव सिनायनो रोङा बिमा बिफानि बोसोन ला रोङा बिसोरखौ थैनाय नुदों जोराखै मोजां जायाखै बिसोरा मोजांबो जायाखै जोराखैबो मानो थैदों मानो थैलाबायदों खारन इसोरा बेयाव साव दोनदों साव बिमा बिफाखौ जाय गथ'आ मानिनो रोङा बिसोरनि बिमा बिफानि बोसोन ला रोङा बिसोरनि सायाव इसोरा सावखौसो दोनदों गोलाव जोरनाय नङा होनना बुंदों थारमाने जायफ्रा मानिगोन मान होगोन गोलाव जिबनखौ बिसोरनोसो दोनदों मोजां मोनसे जिबनखौ बिसोरनोसो दोनदों मोजां मोनसे जिबनखौ आंनि सासे फोरोंगिरिया बुंदोंमोन सानसेखालि बिथाङा सोंदोंमोन कलेजेट सेंग्रा सिख्लाफोरखौ सेमिनार खालामदोंमोन जोङो बिथाङा सासे बुंथिगिरिमोन आं सासे बुंथिगिरिमोन बिथाङा मोनसे स्कुलनि प्रिन्सिपाल बिथाङा बुंनाय मोनथिगौ ने जोंनिख्रुइ बै गुबुन फोथायनायनिफ्रा मानो बांसिन जौगादों मोनथिगौ ने बिसोरो मानो गुबुन गुबुन आयदायाव जोंनिख्रुइ बांसिन गोजौआव थांनो हादों होननानै बिथाङा बुंनाय आरो बिथाङा बुंनाय बिनि खारनखौ मानोना बिथांमोना इसोरा होनाय मोनसे हुकुम बिथांमोना इसोरखौ मिन्थिया अब्लाबो इसोरा होनाय मोनसे हुकुमखौ बिथांमोना मानिदों होननानै मा हुकुम नोमा नोमफाखौ मान हो मानि ख्रिस्टियान गथ'फोरनिख्रुइ गुबुन फोथायारि गथ'फोरा बिमा बिफाखौ मान होनाय मानिनायाव मोजांसिन आं नुदों बिमा बिफाखौ मानिनाय माननाय अननायाव बिसोर साबसिन जों जायफोरनो बांसिन फोरोंनाय जादों बिसोरसो जों उदाय रोङा जादों बेनिखाय सोरगो मोननाय नोरोग मोननाया बे आलादा खोथा नाथाय इसोरनि जे हुकुम बेखौ जे बिथांमोना मानिदों आरो इसोराथ' बुंखादों बिमा बिफाखौ मानिनायाव आशीर्बाद दङ बे आशीर्बादखौ इसोरा मानो होनना बिसोरनो होनो बाध्य जादोंनो बाध्य इसोरा मोनसे इसोरनि हुकुमखौ मानिनायनि थाखाय बे मोनसेखौथ' मानिदों ना गाबोन सोरगोआव थांगोन नोरोगाव थांगोन बे आलादा खोथा बे प्रिन्सिपाला बुंनाया सोरगोआव थांगोन नोरोगाव थांगोना आलादा खोथा नाथाय पृथिबियाव थानाय समाव बिथांमोना जिसुखौ मिथियाब्लाबो इसोरनि जे मोनसे हुकुम नोमा नोमफानो मान हो अब्ला नोंहा गाहाम जागोन नोंहा हादराव गोबाव जोरगोन बे हुकुमखौ मानिनायखाय इसोरा बिसोरनो आशीर्बाद होनो बाध्य जादों जों अख्रा जों मानिया बिमा बिफानि जों बोसोन लाया जायनि थाखाय जोंहा मोजां जायाखै आरो जोंनि गोबाङा गोबावबो जोराखै बिमा बिफाखौ मानिनो अब्लानासो ख्रिस्टियान न'खर जागोन बे न'खराव
मोनसे न'खराव जाय बिफा थायो बिफानो, हौवा थायो हौवानो, बिमा थायो बिमानो, हिनजाव थायो हिनजावनो, गथ'फोर थायो गथ'फोरनो इसोरा गुबुन गुबुन बिबान होदों। बयबो गावबा गाव मावनो गोनांखौ बाइबेलाव लिरनाय बायदि मावोब्लासो ख्रिस्टियान न'खर जागोन आरो थारमाने। गथ'फोरा गथ'फोरनि जि मावनो गोनां इसोरा बिबान होदों बेखौ मावनांगोन। हौवाया हौवानि मावनो गोनां इसोरा जि बिबान होदों बेखौ मावनांगोन। हिनजावा हिनजावनो होनाय इसोरा होनाय बिबानखौ मावनांगोन। अब्लानासो ख्रिस्टियान मोनसे परिबेस बे न'खराव थागोन। ख्रिस्टियान मोनसे थासारिया बे न'खराव थागोन। आरो बेखौ खालामाब्ला हिनजावा इसोरा होनाय बायदि इसोरा फोरोंनाय बायदि जुदि जायाब्ला, हौवाया इसोरा फोरोंनाय इसोरा होनाय बायदि जुदि जायाब्ला, गथ'फोरा इसोरा फोरोंनाय इसोरा होनाय बायदि बेबायदि जायाब्ला बे मोनसे न'खरा ख्रिस्टियान न'खर जानो हाया। ओंखाय जोङो बयहाबो जि बिबान दङ बेखौ गावबा गाव जोङो सिनसियार जानानै सांग्रां जानानै जोङो मावनांगोन। अब्लाना जोंहा मोजां न'खर जागोन, गोजोन न'खर जागोन जोंहा। अब्लानिया गोजोन मोनसे न'खर। आं उन्दैयाव मोनसे मेथाइ रोङोमोन, जानो हागौ बिथिंबो मिन्थियोदां। बर'आव ओरैनानै रोजाबोमोन, जायनि न'आव जिसु दङ बेसे रंजानाय, जार खराव जिसुआसो किमानानो। जि न'खराव हिनजावा जिसुखौ जेरै मानियो बेबायदि एखे रोखोमनि मानिनाय साबमिसन दङ, जि न'खराव गथ'फोरा बिमा बिफाफोरखौ अनो मान होयो, बे न'खरा बेसे मोजां न'खर जागोन। बाइबेलनि बायदि जुदि जायोब्ला जोंनि न'खरफ्रा, बाइबेलाव फोरोंनाय बायदि जोंनि न'खरफ्रा जायोब्ला बेसे गोजोन, बेसे सान्थि, बेसे मोजां न'खर जागोन। जों बाइबेलाव फैफिननांगोन। जोंहा दिनै न'खराव गोबां समयसा, मानोना जोङो संसारनि बायदि बानायनो नागिरदों जोंनि न'खरखौ, बाइबेलनि बायदि नङा। जोंनि न'खरफ्रा गोजोन जानांगौब्ला, सान्थि जानांगौब्ला जों बाइबेलनि बायदि फैफाफिननांगोन बाइबेलाव। खारन न'खरखौ इसोरासो बानायग्रोनाय। आरो माब्रैबा न'खरा गोजोन जायो, सान्थि जायो, न'खरा माब्रैबा जौगायो बेखौ इसोरा मिन्थिगौखाय बयनोबो होनांगौ बिबानफोरखौ, मावनांगौ बिबानफोरखौ इसोरा रोखा रोखायै फोरोंखादों, बुंखादों। जों बाइबेलाव फैफिननांगोन, बाइबेलाव इसोरनि बाथ्रायाव फैफिननांगोन जोङो। अब्लाना जोंनि न'खरफ्रा गोजोन जागोन, जोंनि न'खरफ्रा मोजां जागोन। दे जों फैफाफिननो बाइबेलाव जों फैफाफिननो, इसोरनि बाथ्रायाव जों फैफाफिननो। ख्रिस्टियान न'खर, बेनि सोमोन्दै जों सावरायबाय। बेयाव बयखौबो लाफानानै सावरायबाय। सेंग्रा सिख्लाफोरखौ लाफानानै सावरायबाय, बिमा बिफाफोरखौ लाफानानै सावरायबाय, हौवा हिनजावफोरखौ लाफानानै सावरायबाय। आं सान्दों बियो बयनिबो जाबाय। जोङो राननो नागिरदोंमोन सेसनखौ, नाथाय आं रानालासिनो खनसेयैनो बयनोबो जानाय बादि आङो बे आयदाखौ लानानै गोबां बाथ्राफोर बुंनाय जाबाय। नाथाय बे बाथ्राफोरा ओंथि गैया जेब्ला जों खोनासंनानै थागोन। बेखौ गोसोआव लानानै जेब्ला जों बाहायनाय नङा, बेफोरो जेबो ओंथि गैया। बे मोनसे प्रग्राम जालायबायलाय, जोबलायबायलाय, थांलायबायलाय। मोनफ्रोमबो प्रग्रामा जोंनि जिबनाव सोलायनाय लाबोनांगौ। अब्लानासो बे खस्थ' खालामनाय, बे खरसा खालामनायनि मुलाम्फाया थागोन। आरो बानाय नङा, खस्थ' खालामग्राफोरा बानाय नङा, खरसा खालामग्राफोरा बानाय नङा जेब्ला प्रग्रामनि उनाव फिथाइ थायनाय नुगोन। नाथाय प्रग्रामनि उनाव प्रग्राम लानानै जेबोखौनो सोलायनाय नुवाब्ला, रावनिबो जिबनाव, रावनिबो न'खराव सोलायनाय नुवाब्ला मानो खालामबाय थागोन बेबायदि खरसा, मानो खालामबाय थागोन बेबायदि खस्थ'? निरा जागोन। मावनायावसो सोलायनाया फैगोन, खोनासंनायावल' नङा। नों मावनायाव गोसोआव लाखिनानै। बिनानावमोन, आं हास्थायदों सोरहा मोजां ख्रिस्टियान न'खर जागोन। आरो जागोन जेब्ला नोंथाङा जिसुनि बायदि, इसोरनि बायदि, बाइबेलनि बायदि नोंथाङा थांनानै थागोन। दा फरायनाय समाव फरायगोन। नोंसोरनो इसोरा मोजां न'खर होगोन। हाखु दाखु दाजा, गोरोन्थि दाख्लाम, सैनांगोन नङाब्ला सैनांगोन। फंबायमोन, इसोरा नोंसोरनो मोजां न'खर होगोन, मोजां हिनजाव जगायगोन। इसोरनि सायाव नेनानै था। आदमनो जेरै जगायदोंमोन नोंथांनोबो जगायथारगोन। जगायगोन बे इसोरा, जगायग्रा इसोर। हाखु दाखु फरायनाय समाव गोरोन्थि दाख्लाम, नङाब्ला नों मोजां न'खर बनायनो हानाय नङा। हाबा जागोन, न'खर बनायनो हानाय नङा। हाबा जानाय आरो न'खर बनायनाय बे मोननै आलादा खोथा। हाबा जाबानो जे न'खर जागोन बे नङा। मोजां न'खर जानांगौब्ला नोंनि हाबायानो मोजां जानांगोन आरो इसोरनि आशीर्बादजों जागोन। बे समाव बुजिस' हाजोबा, सानस'जोबनो हाया। आंहा बिनानाव जानाय दंमोन, क्लास 9आवनो गोसो थोलायदों। आदैनि फिसाजो। क्लास 10 मोनबाय, खारसनबाय। लायदोंमोन, खनथामसिम लायफिनदों रायज्लायनानै।
मिथिं खालामनानै ख्रिस्टियान सेंग्राखा होआमोन होथारामोन बिमा बिफाया बेजों न'खर जानाय नङा होननानै बुंदोंमोन खोनासङाखिसै खनथामसिम लायफिननायावबो थायाखिसै बे सेंग्राजों न'खर जानाय नङा हाबा जायोब्लाबो गथ' गथाय खांनो फेदेरनो हानाय नङा सान्ति जानाय नङा नों गोजोन मोनजानाय नङा होननानै बुंदोंमोन बिमा बिफाया खोनासङाखिसै गाव गोरों जाबाय हौवा सायख'नो आं सोरजों हाबा जागोन आं थिग खालामगोन होनना बुंबाय बियो खुगायाव नङाबाबो गोसोआव खनथामसिम लायफिनबाबो थायाखिसै खारलांबाय सोरथो लायफिनबाय थाबावनो लासिंसिंलाय सोर रायजोआ थांफाबाय थागोन सोर मण्डलिया थांफाबाय थागोन दे थायाबालाय माथो आरो लासिंसिं बेखौलाय लायफिनबाय थानो होननानै दोनबाय हाबा जाबाय गथ' सासे मोनबाय दा 7 बोसोरसिम जानांसिगौ खोमा गथ'आ 2-3 बोसोर जाबानो गारलायबाय मिटिं खालामफिनदोंमोन मिटिं गारलायनो मोना होनना बुंदोंमोन नोंस्रा गथ' दङसै नोंसोर गारलायोब्ला नोंसोरनि गथ'आ बेसेबां गोदाव सोराव जागोन गारलायनो मोना मोननै रायजोजों मिटिं जालायबायलाय गारलायनो मोना होननानै दानाबा गारलायनो मोना होनना बुंबा गारलायगोन लालाया बयबो बुजायदों मण्डलिसो मोननैबो बाप्टिस्ट मण्डलि मोननैबो बुजायदों गिदिरफ्रा लाया गारलायगोन होआ होमबा लालायगोन गारलायनाङा होमबा गारलायगोन आंनि न' खाथियावनो गथ'आ बेसेबां आलाय सिलाय दोननाय ना बिमा दङ ना बिफा दङ बिमाया बहाबा थांना थाहैबाय बबेबा सिटियाव बिफाया बहा थायो मिन्थिया बिबै बिबौआ दायो मा खालामनो गोनां जादों फेदेरनो गोनां जादों बे गथ'खौ बै समाव खोनासंनाय मोनब्ला बे हौवाया नोंनि थाखाय राइट नङा होननायखौ खोनासंनाय मोनब्ला समायना बे सिख्ला हिनजाव मानसि बेहा गोजोन मोनसे न'खर जागौमोन मोजां सासे हौवा फैगौमोन खोनासङा गावसो गोरोंसिन जायो बे बैसोआव खोनासंनांगौ परामर्श लानांगौ नोङो परामर्श ला अब्लाना नोङो देरहागोन होननानैसो बुंदों बाइबेला बोसोन ला होननानै